Ai Bazaiman, आङो लाइट फैनो नागिरदों। थावरिबाबो दा नै दाख्लैनो फैदोंनो। Ragadagading ding ding, ragadagading ding ding. बोरै मोनलाय सय खनलायखौ बै ragadagading dung dung होननायखौ सोता बाच्चा जान सके ओहो बिफोर बर' हाय आगै सफैनो हालायबाय जोंना होनना फैलायबाय नै लाइक होगोरखाबाय जोंना लेंहरदो लोगोफोरखौ नेट नांनाय बायदि नुगोन नुवाखै मोले मोले नुहैलायबाय नामा दिगोन बिफोर बर' आगै सफैनो हालायबाय एसे मेसेज श' जाफैबायथ' आंनाव नै माथो नोंनिया फैदों सानै दं सोर दं दे खोन्थाहरदो फैलायबाय नै आङो जारा पाग्लिनो बिहामजो मंग्ले आङो दिनै हेलौ रायजोफोर नोंथांमोन अकेनो सोर दङ अननानै खोन्थाहरदोलाय दे आं मुब्रुं मुसि दासो सिखारनानै लाइभ होलायबायबो नै बिराद उन्दुनो ओंखारनानै उन्दुदोंमोन आङो ओमफ्राय नै मेगना बुथेजोबलायलायबाय आंना मा जाखो बोराय थना होबाय अके थुना होबाय खोरोमदाव बसुमतारी ब्रादार सफैनो हादों नाइस होनहरबाय दोङो थेंक इउ सो माच ब्रादार जइन जानायनि थाखाय ओमफ्राय सापर्ट लालायनोसै नामा बिफोर बर'जों आङो रेन्ज मारिनानै होनोसैमोन र' एसे फैबावथोंसै दसे थाथ'दोलाय लेंहरदो लोगोफोरखौ मबाइल नायदोंहाय गथ'फ्रा र' देखायनो ना राजाम हेलौ लोगोफोरनोलाय हेलौ लोगोफोरनोलाय मबाइल नायदोंलै नै मालाय जाबु तुमार बाबुलुई थेंक इउ अनलाइन चिम अके नाइस होनहरदों खोरोमदावा जोंना थेंक इउ स' माच ओमफ्राय सासेल'सैलायनो जोंना खोरोमदाव ब्रादारा थांखोना बिफोर बर' ब्रादारा थांखोआ गैया कुनु हमनो हायासै आं सोर दं SMS खालाम दे लिंकखौ ग्रुपाव शेयार खालामना होलाय बिफोर जोंहा अननानै मनिराम बर' सफैनो हाबाय मजा नुदों फिगारखौ लागाव फिगारखौसो मोजां नुबावदों नै थांखो लोदोनो मनिराम लाइक होआखैबा लाइक होखादो दे दासो फैथारदो नै आंबो खावब्लिदनो दे लेंहरदो दे एसे रायलायलायसै आङो मनिरामखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम नुनाय बायदि मोनदोंलै मनिराम अननानै नोङो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामलाय एसएन प्रडाक्शन जोंना आगै सफैनो हालायबाय नै आं थानो हानाय नंला आंहा एगजाम जासिगोन पिअ एगजामा अके नङाबा माथो आगै मोजां गोसो होनानै फरायगोर बिनि उनावसो गोसो हो लाइभ नायनायखौ आरोना दे आगै मोजां फरायगोर ओमफ्राय आं मिस्टि जाहैगोन दे जेबो नङा दे लाइक थुनानै गालां आगै ओमफ्राय मनिराम बर' मा होनदों मोसालाय खनसे नायनि मोसानो आं दा मोसाथ'नो हानाय नङा बुथेथे उन्दुना दासो सिखारदों खर' सादों आंना ओमफ्रायो आं मालाबा मोसानानै खोन्थिगोन आरोना बिफोर बर' आनहाइद खालामनायनि माबालाय थाखाय अके आनहाइद खालामनायनि थाखाय होनदों खोरोमदाव बसुमतारी ब्रादार मा ओंख्रि होनदों आं ओंख्रिखौ खोन्थानोसैलाय आरोखि ना खोरोमदाव ब्रादार जोंना ओंख्रिया दिनै अनलाजों फारौ बेदरजोंसोलै अनलाजों फारौ बेदर जोंना हा खिफिदों सेस मबाइलाव खिफिबाय जोंना दिनै अनलाजों फारौ बेदरजोंसो दे ओमफ्रायो दाउ बयलार भाजा ओमफ्रायो मा एवग्लिखो सावग्लिखोथाय बाजैया जोंना दिनै आलासि दङ जोंहा
ओमफ्रायनो ए बाग्लारि सिस्टारा जोंना मा होनदों हाय होनो हेल' सिस्टार लाइभआव जइन जानायनि थेंक इउ स' माच मैया आङो रेन्जखौ खोमोनो मोनाखै खोमा नोंनिखौ ओंखायनो ब्लु जानानै फैखाबाय नोंनिया ओमफ्राय एस एम प्रडाक्सना जोंना मा होनदों फंबाया बाया बुङो दे थेंक इउ दसेबा फैनायनि थाखाय आगै लाइक होखैबा लाइक होदो ए बाग्लारि आरो एस एम आगै ओमफ्रायो के बर' सफैनानै हाय हेल' ब्रादार लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच दे के बड' अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालाम आरो आंनि चेनेल माबा भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम आं बेक खालामगोन 24 आवार्सनि उनावहाय आरोना ओमफ्राय के बर' नोंखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव लोगो मोनदों दे आंनियाव अननानै नों आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालाम आरोखि ना ओमफ्राय ए बाग्लारिया मा होनदों निउ फ्रेन्ड काम अके निउ फ्रेन्ड काम ए बाग्लारिया आंनाव दंबायदि मोनदोंलै माथो आङो ओमफ्राय एस एम प्रडाक्सन लाइक होबाय दा बायाबो दे आगै दे थांगोदो फरायगोदो मोजां फराय जाहाथे लेटारफोर लाखि डिस्टिंसनबो लाखि आं बायदिल' जानो नाङा मनिराम बर'आ मा होनदों नाम्बार हरना रायलायबाय था नांगौ सानैजों अके नाम्बार लानो र' नाम्बारखौ र' एसे उनाव जागोन दे बिफर बर' मादों एस एम बर' आंनि नाम्बार मोनबाय ना होनदों अके नाम्बार लालायलायदों आरोना नोंसोरो सोरनि लाइभआव लालायलाया बेबा आंनियावथ' लालायलायाखैना ओमफ्राय मनिराम बर' मा होनदों मा गामि अके जोंना गामिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव एरियानि थिल'गाव होनो जोंनि गामिखौ ओमफ्राय नब बसुमतारी फैदों नै जोंनाव हाय होनदों हेल' ब्रादार नब बसुमतारी दिनै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय आङो सोर सासे नब आं हमनो हायासै दे ओमफ्रायो अननानै दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंना आं नोंखौ आंनि लाइफआव आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायखौबो सापर्ट खालामदो अननानै ओमफ्राय ए बाग्ला आरो लाइक थुवाखैबा लाइक थुनानै होदो ए बाग्लारि होनो आं लाइक होबाय दे अके थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि खोन्थाहरदो दे संखावखौ ना खावखावखौ खोन्थाहरदो दे ओमफ्राय फुंजा नार्जारि फैदों हेल' एनबि हेल' सिस्टार हेल' फैदों लाइभआव आंनियाव वेलकाम खालामजोब्बाय आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय स्राय सिरिसेनो लाइक होखोबा लाइक थुग्लिलाबायना होदो मनिराम बर' मा होनदों नों नांगौमोनलै अके नाम्बार नांगौमोन आरोखि ओमफ्राय मनिराम नों माहानि दे खोन्थागोरदोल' आंनो के बर' होनदों आं आं नोंजों जइन दंखायो दे अके दांजों दंखायोनो जोंना के बर'आ थेंक इउ स' माच ओमफ्राय दिगान बर' ब्लगा दिगान बसुमतारी ब्लगा जोंना मा होनदों हेल' आगैनो जोंना ब्रादार दिगान सफैनो हालायबाय नै ब्रादार हेल' वेलकाम खालामबाय आङो बयखौबो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होसिनानै होदो ओमफ्राय रबिन ब्लगा मा होनदों राजिब ब्लगा मा होनदों जोंना आई लव यू ओके ब्रादार मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच ब्रादार वेलकम ओ लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए ब्रादार ओमफ्राय मनिराम बर'आ मा होनदों गोसो थोनाय दं नामा लागाव हरबाय आंखौ ब्रादारा डेन्जार बरिया गोथाव खोथा सोंहरबाय आंखौ गोसो थोनाय दं नामा होननानै ब्रादार एसे मोजां नागिरना होलाय आंनो सासे दिगान बसुमतारी ब्लगाव मा होनदों लाइक दान थेंक इउ स' माच ब्रादार लाइक होनायनि थाखाय मनिराम बर' मा होनदों हरना नाम्बारखौ होनदों अके नाम्बार नांगौ आरोखि ना दे नोंनिखौ हरना दोन आं SMS खालामगोन आं दा स्क्रिनशट खालामगोन दे नोङो आंनो हरल' ओमफ्रायो दिगाना मा होनदों जोंना जाराव होनहरदों थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय केबरा ओमफ्राय ब्रादारा ओंखाम जाखांबाय नामा खोन्थाहरदो केबरा मा होनदों आगै आंनिखौ रेन्ज खालामदो अके रेन्ज खालामनिनो र' थिनबासो खालामगोन दे एबार मानसिफ्रा खोन्थालाङा दे खोन्थालाङिखाय आङो गाबनो ओंखारो ओमफ्राय आंना मैयायो नेट पेकआनो जोबनानै होस्रादों ओंखायनो आं बिराद दुखु मोनदों दिनै एक्सट्रा नेट पेक सोखाबाय आङो लोगोफोर बेसेबां रायलायनो गोसो रायलायबाय था ए बाग्लारिया मा होनदों राजिब खाम होनदों राजिब अके दिगान बसुमतारी ब्लगा मा होनदों मा ओंख्रि जानाय अके ब्रादार जोंना ओंख्रिया दिनै बाजैया संखावगासिनो दङ आरोखि ना ओंख्रिया जोंना दिनै डेन्जार बरिया गोथाव मिलौहाब बर'नि ओंख्रि अनला ओंख्रिजों फारौ बेदर ओमफ्राय दाउ बयलार भाजा आलु ओमफ्राय मा एवखावल' सावखावखौ मिथिला आङो मा होनदों नों जुथा रिसासो गानोमोन रिसा जाओ देखो जाके देखो नाय रिसा दादानि जुथाखौ नों माहा दोननो सना अबाव गानलांनो खोन्थालाय दादानि खोलाय
ओमफ्राय र' मा होनदों ओंख्रिखौ खोन्थाखांबाय दिगान सोंनायखौ ओमफ्राय फुंजा नार्जारिया मा होनदों जोंना आं सिस्टार नङा अके होमबालाय माथो प्रफाइलालाय जोंना सिस्टारनि बायदिब्रा अके ब्रादारसो ना लाय रिसा लाय दे गो बिदि नङा हामा हनै मानसि आपके जाम भी दिया ना दे बैग जाम होलाय देखती हूँ मैं जरा र' लायबा नै मै एसएमएसखौनो नुवासै नोंसोर दर थाया नालाय आंखौसो खब्लेट नुबाय नै र'लाय फरायनोमोन आङो माबा फरायनो एसएमएस फरायनो गथ' राजानि जुथा नोलै लेके आओ जल्दी मेरे को डिस्टर्ब कर रहा है आयो सेस लाइबानो एसएमएस हरनायानो गोमोरलांजोबलायबाय नै फुंजा नार्जारि ओमफ्राय र' दे होनहरबाय नै आरे क्या करूं मैं बिसोरनि थाखायनो गथ'फोरनि थाखायनो आंहासो लाइबा माबा एसएमएसआनो गोमोरलांजोबबाय फरायनोसो मोनासै दर थालाय आं बुनो दर थालाय गथ'फोरनि डिस्टार्ब नायलाय गथ'फ्रा नाब्ले नुब्ले जाजोब्बाय जोंना रागाफ्रानो लाबो दावराव जाथारदोंनो डिस्टार्बसो खालामबाय आंखौ ओमफ्राय दिगोना मा होनदों डिस्टार्बलै बेटाफ्रा डिस्टार्बथ' आरो डिस्टार्बसो एकदमबारे हाय बोलो हाय रायजोफोर वेलकाम टू बेक आनै चेनेल लाय प्लिज जइन होनलाय आनैखौ लाइभ होनलाय सिन्देलाय होफै ओके फेन अके ओमफ्राय र' जोंना मा होनदों आङो सिगांनि कमेन्टखौ फरायजोबनो मोनासै गोमोरबाय गथ'फ्रा डिस्टार्ब खालामबाय थादोंना आंखौ अनानै गाज्रि मोननो नांला दे गोमोरलांजोब्बाय नै केबरम ओइ मनिराम बर' साब खालामदो प्लिज अके मनिराम अननानै सापर्ट खालामदो जोंना के बड' ब्रादारखौ दिगाना जोंना मा होनदों थादो माब्लाय थाबोजोब्बाय न'आव माथो थाबोजोब्बायथ' आरो बे गथ'फ्रानो डिस्टार्ब ससेनिफ्रायसो नुजाबाय आयो आं बिराद गोथाव फरायबोदोंमोन मनिराम बसुमतारिया बर' मा होनदों है खुगा बसुमतारि सोलायबाय माब्लाय दख'ना गानदों ना मा ड्रेस गानदों दख'नासो गानदोंलै नै आङो दख'नासो गानदों नै ब्लाउससो दख'नासो गानदों दख'ना गानाबा जोंना बिमाया लांफैथासो होयो दे लोगोफोर ओमफ्राय मा होनदों बिफर बर'आ जोंना मा होनदों रथ' आं दसे अबा थांनो नागिरदों ना दासो सफैदों नामा नोंलाय बिफर दिगाना जोंना मिनि हरग्लाब बायनाय हाहुआनो मनिराम बर' आयै रेफ्लेक्ट खाथियाव खावब्लेटनो नुजाफैलाय लाइभआव दसे खोन्थानां नोंखौ बाराबा न'आव आदै बिनिफ्राय पेकेर नुजानांलालै बाराबा आंहालाय मानो हा दख'ना गाना माथो बर' हिनजावालाय अके सुरिदार गाननानै थानो मोनो लंपेन्ट गाननानै थानो मोनो जोंहा बर'नि थानो मोना फिसा ओमफ्राय मा होनदों बर'नि फिसा मनिराम बर' मा होनदों प्लिज हरना आरो नाम्बारखौ अके नाम्बार दे लेखाल'जों जायाथ' नोंनिखौ हरगोनलाय आं स्क्रिनशट एखमबा खालामनो मैगं नांगौ गोबोर गाननांगौ साथि सोलोंसा नांगौ बर' रनजित हाय नांगौ आगै सना दिनैसो आफाबारि नों आंनि लाइभआव फार्स्ट टाइम जइन जाफैनो हादों आगै नोंखौ आङो एसएमएस खालामना बुंहरनो सानबाय थायोमोन आगै आंनि लाइभआव जइन जा होननानै आगै फंबाय थेंक इउ स' माच दिनै नुजाफैनो हानायखाय लाइक होग्रोखैबा लाइक होग्रोनानै होखादो मा होनदों फरायनोसैल'सायनो ओइ आब' आंखौ सिनायदों आं सोलोंसा आं आब' माब्लाय आंखौबो सापर्ट खालामदो अके रेन्ज मारिगोन ना होनसै फंबायखौ आं सिनायखादों ओमफ्राय दिगाना मा होनदों जोंना र' दसे अन दं अके ओमफ्राय दिगाना जोंना मा होनदों मा जासोयो होनदों अके आङो आयौ आं जेखौ मोनो बेखौनो जालाबायनो नागिरो दे ओंखायनो लोदो फुंखावलाबायबाय मा जायो होननाया बै जानाय जाथायखौ होनखो ना मगा मगि जानायखौ होनखोथाय आं बुंनो रोङासै नोंलाय अके मा जायो होनदों आरोखि ना मन'नायखौ होनदों आरोना के बर' होनदों के बर'आ जोंना मा होनो लाब्लाब लुब्लाब हरलाबायजोब्बाय नै सानै साथाम मानसि बाजाबलाबायना हरबाय नै ओमफ्राय मा होनोमोनलाय मोनथाम बिदि एखे स्टिकारखौ हरनो नाङा दे जोंना ब्रादार अननानै ओमफ्राय बेफोर बर'आ मा होनदों लामायाव दं अके लामायाव दंनो जोंना बेफोर बर' साबाल'सो खारजोबलायबाय आं कमेन्टखौ फरायबोनो मोनासै नालाय ओंखायनो खारजोब्बायलै दुखु मोननानै ना मानानै जाखो आं बुंनो रोंलाहाय ओमफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामसिनानै हो आं फरायग्लिजोबनो दुलदुलानो मनिराम बर' मोनो हरबाय आं नाम्बारखौ
मोनदोंना मोनाखै बे मेसेजजोंनो हरफा स्क्रिनशट खालामना लानि आङो दिगान बसुमतारी मा होनदों जानाय होनाखै जानायखौसो होनदों अके जानाय जाथाय आरोना बे गथ'फ्रा डिस्टार्ब जागासिनो दङ फरायनो मोजां मोनाखै आरोखि ना गथ'फ्रा डिस्टार्ब खालामनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्टआ गोमोरलांजोबनानै गोदान सोलोंसा बर'आ मा होनदों आब' मा जानानै इमान मोदोम जाखो आब' नोङो मा जानानै मा बुंनो जोंना जेखौ न'आव जायो बेखौनो जायो आंबो ओमफ्रायो मा होनबावनो आरोखि ना गोदोथ' आं खाथें खुथेंसोमोन ओमफ्राय दा बिराद लोदोदो जाबाय फिअ फाइनाल होखांनाय लोगो लोगोनो बिराद फुंदों आं लोगोफोर ओमफ्राय मनिराम बर'नाव हरबाय अबाव हरखो माथो सजा फैयाखै हर दे हर खनसे हरबाव सोलोंसा बर' आब' नोंसानाव थांनो गोसोमोन बारायनो अके जोंनाव फैनो गोसोमोन आरोखि ना ओमफ्राय आगै नोंना फिअ फरिखा होदोंमोन नामा नोङो आगै खोन्थाहरलाय दे ना मेट्रिक फरिखा होनो नागिरदोंमोन नामाथाय नोङो खोन्थाहरगोन दे फरिखा जोबनानै फैनो हागोन आगै आंबो ओमफ्राय उदालगुरियाव थांगोन एबारो आंनि 6th सेमिस्टारनि फाइनाल एग्जाम जोबोबा आं उदालगुरियाव थांगोन बेयावनो ओमफ्राय आब'मोनाव ज' फैनो हागोन आरोखि ना आगै ओमफ्राय दिगान बसुमतारीया मा होनदों खुगाजों जानायखौ होनदों अके खुगाजों मम' मामा जानायखौ होनदोंना आङो जेखौ मोनो बेखौनो जायो न'आव जेखौ सङो बेखौनो जायो न'आव जेखौ लाबोयो बेखौनो जायो आरोखि ना ब्रादार ओमफ्राय गेस्ट्रिक जानानै जानो हायाबाल' दल' थानाय जायो महाबिर ब्लग हाय हेल' दिनै फार्स्ट टाइम महाबिर ब्लग सफैनो हादों आंनियाव हाय होनदों हेल' ब्रादार वेलकाम खालामबाय आङो अननानै लाइक होआखैबा लाइक होसिनानै होदो ब्रादार आरो सापर्ट लालायनो गोसोबा रेन्स मारि ख्लावनानै होनोसै आङो गोरानो ओमफ्राय सोलोंसाया मा होनदों लांगोना लाङानाव आंखौ आब' बेरायनो थांगौमोन अके लाबोगोन बैसागुआव फै बाराबा बावखुंग्रियाव ज' लोगो हमगोन फै रबुलेसन ब्लगआ मा होनदों मोजां ना मेडाम मोजां नोंसि गैया नेटपेक सोना हरनानैसो आङो लाइभखौ फैनो हालायबाय नङाबा मैयानि बायदि आस'खान्दा जागौमोन आरोखि ना रबुलेसन दिनै जोबजासिम था रबुलेसन महाबिर ब्लग निउ काम अके दे जइन जादो रबिराम महिबिर ओमफ्राय मनिरा मा जामोनदों मोजांदो नामा गोजांदों नामा गोजांदों माबेलाय गोजां ओइखैबा जेकेटखौ खुलि गोजांदों आङो गोजांदों ओमफ्राय बिफोरबो आं दासो उन्दुना सिखारदोंना उन्दुना सिखारनाय लोगो लोगो साहा लोंखांबाय गथ' गथायखौ एसे बुरखायबाय ओमफ्राय ज' जिरायनानै खामसालियाव ज' जिरायनानै लाइभ फैबाय आङो गोजांदों दे ओमफ्राय बिफर बर'आ मा होनदों जाला नामा आंना माया जाला जाफैदों नुजाफैदों महाबिर ब्लग हाय हेल' होनदों हेल' महाबिर दैमारि निलिक्स दैमारि फैखो र' हेल' र'बा हिरासो फरायलांनो महाबिर ब्लगआ लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नेलेक्स दैमारि आगै सफैनो हाबाय लागा खावब्ला अके खावब्लिद नुजालायजोब्बाय आंबो ना निलेक्स ओमफ्राय लाइक होगोदो ओमफ्राय रेन्सखौ सोरखौ मारिनांगौ मारिसां दे गोरानो नेलेक्स दैमारि लाइक होबाय थेंक इउ ब्रादार लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा खोन्थाहरदो महाबिर ब्लगआ मोनदों निउ काम ओमफ्राय दिगान बसुमतारी या मा होनलायखो नों रायलायनायखौ जा इन्टारेस्ट मिनिनो ओंखारदों आं जाराव मिनिनो ओंखारलायबाय ओरै फै ओइ sit down बखाजोबनायसो मा नांगौ हेरबिङा ओमफ्राय मा होनदों र' अबेसिम मोनखोमोनहाय आं इन्टारेस्ट मोनदोंमोन ओमफ्राय मा होनदों मनिरा मा होनो दख'ना गाननायखौ नायनो हागौमोन अके आं मेरला भिडिअ होनाय दं दख'ना गाननानै अननानै बेखौनो नायनो हागोन आरोखि ना सोलोंसा बर' आंनि भिडिअ नायाखै मानो नांफिनबाय ओमफ्राय सोलोंसा बर' माथो उदालगुरियाव फैबा कल खालामदै आब' आंखौ आब' नोंखौ लोगो हमगोन आं नोंखौ लोगो हमनो मिलायगोन ना आब' आं इमान उन्दै मानसि लोगो मालाय सायावबो दङ नों आंथ' गोसोमसो मा होनखोथाय गैया र' मोजां फरायफिननि
उदालगुरिफोरा कल खालामगोन बेखौ बुजा आब' नोंखौ लोगो हमगोन आं अके लोगो हमगोन दे नोंखौ लोगो हमनो मिलायगोन ना अके मिलायगोन दे आब'नो उन्दै मानसि आं इमान उन्दै मानसि लोगो मालाय उन्दैबाबो जेबो नङा आं लोगो हमसोगोन आरोखि ना आब' मोनाव थांबानो दे आगै लोगो हमगोन जेबो नङा बिफोर बर' मोनदों र' आं फ्रेस जानि दे जाग्रोदो नोंथाङाथ' थाबायनासो फैबाय थादोंमोननो मोनफैबाय खोमा फ्रेस जानोसैनो मनिरामा मा होनदों सेनखौ खुलिलाय माबालाय खनसे नायनि अके र' आं गोजांदों दे थफि हमबावसै आं दाबावैनो नेक्स्ट टाइम ओंखाम जाग्रोनि आं आब' थाथ' दे जाग्रोदो आगै जाग्रोदो महाबिर ब्लगा मोनदों बिफर बर' खाम अके महाबिर प्लिज सापर्ट खालामदो बिफोरखौबो ओमफ्राय बिफोराबो नोंखौ सापर्ट खालामगोन आरोखि ना ओमफ्राय रुबुल बर' सफैनो हादों रुबुल बर' सफैनो हादों आंनि लाइफआव थेंक इउ स' माच हाय होनदों हेल' लाइक होआखैबा लाइक होसिनानै होदोलाय रुबुल बर' ओमफ्राय नेक्स्ट टाइम मनिराम बर' सापर्ट खालामदो प्लिज रेन्ज मारि खावनानै होनोसै आङो रेन्ज मारि खावनानै होनोसै ओमफ्राय थांनोसै समाव खोन्थालां दे बिफोर बर'खौबो रेन्ज मारिनि आङो थांनोसै समाव खोन्थालांजोब आंहा उदुरा जायो आरोखि ना ओमफ्राय मालाबा बोख'नो हाया र' मारिखाना न' दामखौनि मबाइला थाबखौनो थुजालालाय आंना सापर्ट कर' ओमफ्राय नेलिक्सआ मा होनदों आंखौलाय लोगो हमा नामा हमगोन नोंखौ क'क्राझाराव लोगो हमगोन दै ओमफ्राय नेलिक्स मोनसे खोथा नोङो मोनसे स्क्रिप्ट दं होनदोंमोन नामा नोंनाव अननानै आंनो वाट्सएपाव कल खालामनानै रायज्लायनो हागोन आरोखि ना आगै मनिराम बर' मोनो दे खुलि माखौ खुलिनांगौ दे आं गोजांदोंलै बिफोर बर'आ मा होनदों रेन्ज बानायबाय दे रेन्ज खालामबाय रेन्ज गोरा मारिबाय आङो बिफोर बर' आगै 12 लाइक ओमफ्राय 6 जन दङ दा आयौ मोसौ मोनाखै फिसा मोजांथारहाय मालाय सोरबायाब्रा सोरबाया ओमफ्राय मा होनदों सोलोंसाया जोंना मा होनदों आब' आं बाहेराव थांनो मानि लिपट्रिङाव थांनो अके दे थांग्रो दानो खिगुलाबायगौ नङाबा आगै थांग्रोदो थाबनो नङाबा दानो रुपसिं बायदि जागोनलै आगै थांग्रोदो दे दायो फैफिननो हागोन दे मनिराम बर'आ मा होनदों जोंना मनिराम बर' दे ना खुलि अके आं मा खालामबावनो दे आं गोजांदोंलै ओमफ्राय मानो थुखो हामा बिदि दानासो बे हेरबेङा हमलाय हेरबेङा लाबो आं हमनो होमबा मे पेन्टि उन्दै गोरलै बायदिसो नुयोलै र' हेरबें हमनां लोगोफोर ओइ don't touch brother okay ओइ मेथाइ लाबोआ दे आङो दल थाबाय थाखा गथ'फ्रा देनजारलै जोंना दाबोनो एक्सनल' रोंखायो दानिफ्रायनो एक्सन ओमफ्राय रुबुला मादों हाखाना फैबाय अके होखाना फैबाय नै जोंना रुबुला मनिराम बर'मोननो नाम्बार हरलाय आरो ना आंनो नाम्बार हरला आरो ना आंनो अके गावखौनो बुंबाय आङो गावखौनो नाम्बारखौ लिरनानै हर आं स्क्रिनशट खालामगोन होनबाय आङो रुबुल बर' मा होनदों खबरफोरा मारै सना खबरा आंना मोजांलै आगै बर्थमान मोजां ओमफ्राय आङो मेगन आंना बुथेथे जादों दाख्लै बार हाबनानै नायदो मेगना नायदो बुथेथेनो ओमफ्रायो मा होनदों खबरा मोजां रुबुल आगै नोंनालाय माबायदि खबरा खोन्थाहरदो दे एसे स्राय बालाब गासिबो अरे क्या हुआ खिफिदों नामा खिफिदों इतना मोटू मेरे जैसे आं बायदिना मोटूनो बेनाबो गस्लाया जिजोब्बाय ओमफ्राय मा होनदों हरलाय आं बुहुद बार फटाय हरबाय आं अह दे नोंनि नाम्बारखौल' लिरना हर आं स्क्रिनशट खालामना हरगोन आं एसएमएस खालामगोन आरोखि ना खानायाबो मा थाबथालाबायखो ना माखो दे एसएमएस खालामलाय सोर सोर दं रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय दे सिमखौ खुलि
खेबसे मोजाङै नायनि आयौ आंखौ नै नुखाबायानो आरो मा नायबावनांगौ जाखो ओमफ्रायो मा होनदों रुबुल बर' आंनाबो मोजां दे अके मोजांनो जोंना खबरा आगै रुबुलनाबो आगै ओमफ्राय दे लिंकफोरखौ एसे शेयार बेयार खालामनानै होदोलाय आरोखि ना एसे रायज्लायसावनोसैलाय ज' दिनै हिनजाव मानसि फैयाखैलै रावबो सिस्टार फैथ'वाखै नङाबा ओंखाम रानियाबो दाबो फैयाखै नै जोंना ओंखाम जाखाङाखै खोमा ना ओंख्रि संखाङाखै खोमा आंनोबो हरगोन नामा सना बे नाम्बारखौ हरनानै दोनहर आं SMS खालामगोन आं सोंलु खालामना लागोन नाम्बारखौ ओमफ्राय मनिराम बरमदों पकेटखौ खुलिना प्लिज आइजा जेकेटखौ खुलिना होनदों खुलिथ'वालै आं गोजांदों मा होनदों अके अल फ्रेन्ड किस करो रिसा खुदुमलाय ओमफ्राय मा होनदों खेबसेल' दे ना आयु आं लाजिबायसै ना रुबुला मा होनदों आं हरालै नोंनिखौ हर लागाव हरबाय आंनिखौ हर होनदों नै आंनिखौ लानो हागोन दे लादो 7086639996 हरबाय दे आंनिखौ बेनो आंना ओमफ्राय आं SMS लिरलायलायना हरला आरोखि ना ओमफ्राय बुंबायल' ओमफ्राय SMS खालामदो दे 6जनल'सै only 6 जन जइन है अभी मेरे लाइफ में और फ्रेंड बुलाओ ना मनिराम बर' बोरैबा मोनदों गोसोखौ अके मानो मनिराम बर' नों माहानि बेखौल' आंनो मोजां डिटेल खोन्था हरगोरलाय दे स्राय बालाबासे बोसेनो राजु बर' बिजेसलै माबलाय बिजेलै आगै बिजिलै आगै आं दा कमेन्ट हरनो दखानावसो दं आगै अके राजु बर' फैनो हालायबाय नै आंनियाव ओमफ्रायो लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोखि ना राजु ब्रादार माने मनिराम गरम मा गरम जालायखो रुबुला जेनेबा थोस मोजां बुं अके मोजां बुङो 7086639996 बेनि नाम्बारा ओमफ्राय मनिराम बर' मा होनदों रङियानि अके रङियानिसो नोङो अके रङियानिनो जोंहा रङिया मा जायगानि बेबा ओमफ्राय सयजनल'सै नायनो ओमफ्राय मा होनदों जेकुलेन ब्लग सफैनो हालायबाय नै जोंना हेलौ सिस्टार हेलौ लाइक दान थेंक इउ फैग्रोनो मोना जोंना लाइक थुखायो आरोखि ना जेकुलेन सिस्टार मोना थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय ओमफ्रायो मनिरामा मा होनदों हरना नाम्बार आं बुंखाबायलै होमबालाय नाम्बारखौ नों गोसोआव लानो हायाखै नामा गोसोआव ला दे जेकुलेन ब्लग NB हाय ओमफ्राय दे ओमफ्राय जेकुलिन सिस्टार ओंखाम जानानै फैखाबाय नामा नों खोन्थाहरदो दे मा ओंख्रि ओमफ्राय दे बयबो SMS खालामसिननानै हो ओमफ्राय मा होनबावनो आरोखि ना आङो जों मनिरामनो आं हारसिंसो उन्दुयो हा नों हारसिं उन्दुयो माथो जाखो दे सिंगोल मानसिफ्रा हारसिं उन्दुखागोन आरोना ओमफ्राय जेकुलिन ब्लगआ मा होनदों जाथ'वाखै दे नोंहालाय अके जाथ'वाखैनो आंहाबो जाथ'वाखै जोंनो दासो संगासिनो बाजैमोना ओमफ्राय ओंख्रिखौ मिथिनो लुगैदोंबा खोन्थानोसै आङो ओंख्रिया जोंना अनलाजों फारौजों दिनैहाय ओमफ्राय दाउ बयलार आलु भाजाबाव दे आलासि दं ओमफ्रायो रुबुला मा होनदों बयफ्रेन्ड दंखायो नामालै दंबा आं लायालै नागिरना होदे सासे रुबुल मोजांनो मनिराम बर'आ होनदों नङालै होनदों सिंगेल नङा आरोखि ना अब्ला जेकुलिन ब्लग गोथावथार माथो गोथावथ' आरो दिनैसो आङो फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम जाखोथाय अनलाजों फारौ बेदरजों मोनजागोना जेखुलिया नोंसोरलाय मा ओंख्रि खोन्थाहर दे सोलोंसा आगै फैफिनबाय जोंना आंनि कमेन्ट फरायलाया आब'आ गाजा आब' ओंखारनोसै ओमफ्राय आं नोंनि कमेन्टआ श' जाफैयाखै आगै आं लारि फरायबोबाय थाखायो नोंनि कमेन्टआ श'
फैखायाखै ओंखायनो फरायनाय जायाखै गाज्रि मोननो नाङा आगै ओमफ्राय मनिराम बर'आ मा होनदों नोंबो हारसिं उन्दुयो नामा ओहो आं हारसिं उन्दुआ आं बिमाजोंसो उन्दुयो दे बिमाजोंसो उन्दुयो आं बिमानि अनगा रावजोंबो उन्दुआ ओमफ्राय माने रुबुल बर' मोनदों गैयाबा आं लागोन नोंखौ लागाव हरबाय जोंना आगै सना फिथर सना गावदाङा बिबाजै बिबोनांथ' मा होनोमोनलाय एदावलायखायो नङा होमबा ओमफ्राय रुबुल होनखो जेकुलिना जोंना मा होनदों आं जाफेराखै आरो ना फार'खौ अनलाजों जानांसिगोन माब्लाबा अके जाफेराखैनो जोंना जेकुलिना एबार जाफेरदो अनलाजों फारौजों बर'नि ओंख्रि अनला ओंख्रि मिलौदोनो आरोखि ना मुस मुसनो जायो गोथाव अनलाजों दाउ फारौ ना मानिबो सल' दंमोन ना ओमफ्राय जेकुलिन ब्लगा मोनदों जोंना संथ'वाखै दाबो अके सोंथ'वाखैनो जोंना सिस्टार मोनना बेबा मा ओंख्रि संगोन SD बय ब्लग सफैनो हादों आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम नामा ब्रादार अननानै चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा आंनिखौ सापर्ट खालामदो आरो आंबो नोंखौ बेक खालामगोन आंनि भिडिअ नायना कमेन्ट खालाम आं 24 आवार्स बारबासो खालामगोन आरोना आङो नाम्बारखौ हरलाय दे अके नाम्बार बिहरदों आंनो अके नाम्बार बिहरदो दे नोंसिनि नाम्बारखौ आंनो हरना दोन आं स्क्रिनशट खालामगोन नों नुखादो सना आयो सना फिथर गावदां जिरख'नो दद्रेद्रे फिथर आंनि सना जिरख'नाय लोखि माइनाव दावदै गुफुर दावदै गोसोम दे र' कमेन्ट गोमोरलांजोबबाय र' कमेन्ट गोमोरलांजोबबाय अके फैबाय अके हाय हेल' बुंलाय रानि बिदि थुवा र' बिदि थुबा मानसिफ्रा गाज्रि नुयो बिसिना नानिया गाज्रिहाय होनो र' मा होनदों बोरै गबसे मोनखोमोन आङो जों संथ'वाखै होननानै ओमफ्राय जोंना ST आ नाम्बार बिदोंमोन ओमफ्रायो नोंनि नाम्बारखौ हरदे आं स्क्रिनशट खालामनानै आं SMS खालामोमोन ओमफ्राय जेकुलिना होनहरबाय रुबुल बर'आ मा होनदों बिबाजैखौ लाजायोथ' आरो रुबुल बर' मा होनदों बिखायनो लाजागोन आं अके हाबायाव मा होगोन दे खोन्थाहर रुबुल मनिराम बर' दे बुंफिनलाय नाम्बारखौ एसे लासै बुं दे अके आं दहाय बुंखांबाय आंनि भिडिअखौ उनावहाय नोङो भिडिअखौ उनावहाय आङो पाब्लिक खालामफिनना होबा नायफिनबानो जाबाय दे बाव बुंनाय दंखायो ओमफ्राय आङो नाम्बारखौ बारे बुंबाय थानो हानाय नंलाना आरोखि मनिराम नोङो नोंनिखौ हरनानै दोन ओमफ्राय SD बया मा होनदों हर दे दा नों आंनो नाम्बारखौ अके नाम्बार बिहरदों बेबो नै दे नोंसिनि नाम्बारखौ बेयाव लिरनानै हर आं स्क्रिनशट खालामगोन रिभलिउसन मा बोरै जाखो जि बोरै मा बुंबावनो आरोखि ना रिभलिउसन मा ओंख्रि जाखो रिभलिउसन दे नों खोन्थाहरदो मै बेदर नामा ओमफ्राय SD बया मा होनदों न'आव साबेसे दं नोंसिना अके जोंना न'आव आयौ बुरजाथारलै जोंना खोन्थासां न'आव बुरजाथारलै जोंना गासै 8 जन जायो 8 जन ओमफ्राय सोलोंसा बर' होनदों थै बाय आं नोंजों माबलाय जोंबाय आंनि कमेन्टखौबो फरायना रिप्लाय होआ बाय गुड नाइट ओमफ्राय आगै सोलोंसा नोंना कमेन्टआ बेबो आं रेन्ज मारिना होनो दे र' हरफिनदो नों बाहेरायाव थांनो होननायखौ माने आङो रेन्जखौ खोमोनानै होदोंमोन आरोखि ना आगै सेस कमेन्टआनो गोमोरलांजोबफिनबायना फिसाजो सासेल' मारै माबोरै जाखो MTX बय सौफैनो हालायबाय जोंना फिसाजो सासेल' बोरैनो होद आंना फिसाला मेला दंथारोलै नै नायद' 1 2 3 and 4 baby मेरा नों खेबनो हाय बोल' आरो मा होनो नुबाय सासेल' नङालै खर' मानजोब्बायलै ओमफ्राय नों माला हाबा जागोन होनदों आं दानो हाबा जाथ'वा दे मिन्थिथ'वा आंनि हाबायानो माला जागोन आं जेबो मिन्थिया गोसोबो जाया आङो ओमफ्राय मा होनदों मनिरामा दे बुंफिनलाय नाम्बारखौ एसे लासै
लासै लासै बुं दे नोंनिखौल' लिरनानै हर इनभेस्ट बड' सफैनो हालायबाय ने आंहा टाइम गैया दे दिनै सरि अके दे लाइक होनानै गालां थेवबाबो इनभेस्ट मा फरायनोसै नामा दिगान बसुमतारी मा होनो दंगासिनो आं अके दंगासिनो दंगासिनो दंनो जोंना दिगाना रुबुलामदों नोंखौ फसायबायलै आं लागाव जोंना बिबोनाङा फसायबायनो आंखौ बिबाजैखौनो आरो बाव ओमफ्राय रुबुल बर'आ मोनदों फावदुदनो आयु दाउ बयलारखौनो फसायलायबाय नोङो दाउ बयलार लारलोदो लुदुर गेगे आधा केजि मेथाइ फुनग्रासो होननानै आंखौ डायलग मारियो दाथिफाय दिगानाव बेथाफोरानो आयु बेटारफोरानो मेलालै आंना बेटाफोरानो होनना गिहरखाबाय माने बिसोरखौ बेंनायावनो आङो बिराद खर' सानांगौ जायोना ओरै फै ओरै थां बेखौ दा खालाम बेखौ दा माव ओरै फैयोबाबो फैया आयु खर' गरम जाखायो आङो बियानैफोरखौनो दानिफ्रायनो आरो मा जाबावगोन आरोखि ना ओमफ्राय मा होनदों जेकुलेन किउट नो थेंक इउ स' माच जेकुलेन ओमफ्राय सोलोंसाया होनदों खन्थाइ लिरनाय दङ आंनाव नांगौ नामा नोंनो इउटुबाव होनोबा दे हर आगै ओमफ्राय नोंनावबोथ' दंना चेनेल ओमफ्राय नों फरायना होनाया नों आगै दहायो जोंना माबाया होनदों नेलिक्सा नुदोंमोन दे खन्थाइ फरायना हरलाय आंनो होनदोंमोन जोंना ओमफ्राय आंना मैसो गारांरां बोरमा गारांरां थेंनो बोरै सुर जानो नंदों बेकग्राउन्ड मिउजिक होबा एसे गोदै खोनायो आरोखि ना ओमफ्राय दा मा बुङो दे जेबो बुंथ'वाखै रिप्लाइ खालामथ'वाखै बियो दे आगै हरनो हागोन वाट्सएपाव हर मा हासुनो ओंखारलायखो बैसिम थांदो आं हासुनो अ माइ गड र' थाथ'दों दे लोगो र' कमेन्ट खालामबाय था कमेन्ट खालामसिगोन मबाइलाव टाच खालामनो दे खालामनो दे बोखोदो आइदि हाबाब आयु हाबाब कमेन्टआसो गोमोरजोबनायबाय नामाहाय लोगोफोरनालाय दादा फुकन फैयाखैथ' जोंनाव दिनै आयो कमेन्ट गोमोरजोब्बायसो नामाहाय सेस गोमोरजोब्बा आं माखौ फरायबावनो आयै बे गथ'आबो हासुनो ओंखारलायबाय हारसिं हासुबालै थिखोनासो हासुनांगौ नै कमेन्ट गोमोरजोब्बाय दाथु दे आगै हरनो हागोन सोलोंसा खन्थाइखौ ओमफ्राय सोमजोरो नायनो मोजां समाया सफैनो हालायबाय जोंना हेल' बयस हरलायबायनो आंखौ हौवा बायदि नुदों खोमालै दिनै एस होदों दे हौवासाफोरसो नुदों ओमफ्राय आगै सफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सोमजोरो लाइक होगोदो दे हरनानै एसटिया मा होनदों नों माब्लाय बेसेयाव फरायो अके आङो दा 6 सेमिस्टार आरोना बिए 6 सेमिस्टार एबार लास्ट इयार आरोना मनिरामा मा होनदों बुंना प्लिज होनदों अके मा बुंबावनो दे आंनि नाम्बारखौ बुंला दहाय बुंखांबाय ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ लिरनानै हर होनदों स्क्रिनशट खालामगोन मनिरा ओमफ्राय सोमजोरोआ मा होनलायखो फातखा दुगैखायाखै बेखायनो खर' माने बाय जोंना माबाया सोमजोरा माबायदि सिरि नायखोमागोरनानै थायो बेखायनो फाक्का दुगैखायाखैलायबाव आंखौ खर' मानदों होनदों ओंखायनो खर'आबो मानना होदों बिराद कपि जासोदों आरोना दिगोना मा होनो जिम खालाम अके जिम खालामनोथ' सिगाङाव सानदोंमोन आङो नाथाय फैसा थाखानि एसे प्रब्लेम जानानै खालामनाय जायाखै एबार खारबाय थानोसै आङो फुं बेलासि खारबाय थानानै मोदोमखौ सिगां बायदि खाथां खालामना लानोसै एसएमआ जोंना प्रडाक्सन मा होनदों नों आंनि एक्स जो सेमाबो अके जोंना एसएम फंबायजों एखेनो एक्सजों आङो अके एखे नुदों नामा आगै ओमफ्राय हेन्डसामा फैनो हालायबाय जोंना हेन्डसाम जाखांबाय नामा लोगो जाथ'वाखै हेन्डसाम जाथ'वाखै नोंहालाय जाखांबाय नामा खोन्थाहरदो दे जाखांबाय नामा नोंहा खोन्थाहरदो माख्रा बुथारना हो एक्सननि हो जोखोलाबायजोब सोमजोरो नायनो मोजां मा होनो मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै आगै जोंना ओंख्रिया संगासिनो आदा संलाय बाजै संलाय एवखावगासिनो सावखावगासिनो दिनै माने आलासि दं नालाय जोंना ओंख्रिखौ ओंख्रिया जोंना जाहैबाय मा होनोमोनलाय बर'नि ओंख्रि अनला ओंख्रिजों फारौजों ओमफ्रायो दाउ बयलारजों आलुजों भाजा ओमफ्राय मा एवदेरखो सावदेरखो बाथोन बाला आं मिथिला आरोखि ना एसटि बया होनबाय जोंना होनबा आं नों हाबा लानोसै आं अके बाबारे होनबा आं नों हाबा लानोसै आं मागो
नाम्बारखौल' हरदे आं स्क्रिनशट खालामनानै लागोन आरोखि ना सोमजोरा मा होनदों मासि रायलायनो हायोलै नोंलाय कमेन्ट फरायलांबाय ना आङो ओंखायनो ओमफ्राय र' मनिरा मा जोंना माने हरा बुं नाम्बारखौ नांला बिदिबा ओंखारनिसै आं नङाबा आया आं दहाय बुंखांबाय ओमफ्राय आं बुंबाय नोंखौ मा रिकुवेस्ट खालामबाय नोंनि नाम्बारखौ नों लिरनानै हर आं स्क्रिनशट खालामगोन होननानै हेन्सामा होनदों जाखांबाय आङो लागाव जोंना हेन्सामा जाखांलायबायनो मा ओंख्रि जाखांखो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि रायजोफोर बर' आंखौ लोगोफोर र' आंखौ लाबासो नाम्बारखौ लागोन नोंनि नङाबा लायालै आं लागाव रुबुला जोंना गावखौ लाबासो नाम्बारखौ हरगोन आरोखि ना ओमफ्राय अनसुलाया लागाव हरलायबाय जोंना बेना एनि टाइम जइन जाबानो स्टिकारानो जोंना बिराद देन्जार आरोखि ना खराथार जोंना अनसुला रागा जोङो देन्जारनो आंहा दासो अनसुलाया दे दासोबाबो थेंक इउ स' माच लाइक होनानै होनो बारा गोबाव जायाखै लाइक होनाया एसटिया मा होनदों नोंथ' माथो न'नि खामानिखौनो मावा नों माथो अके आङो माने दहायनो स्रां जाखिनि मावनांगौ मावखाबाय आरोखि ना मावो आंजों रावबो हाया आरोखि ना मा बुंनो आं मालाबा दैलि मानो होनोमोनलाय फुंनिफ्राय मा मावो बिनि ब्लग लाबोगोन लोगोफोर ओमफ्राय जे टाइमाव आं मा मावनांगौ बेखौ आं फिनिस खालामजोबोखायो बिनि उनावसो लाइभ फैयो आरोखि लाइभ फैनाया बारा गोबाव जायाखै सानथाम सानब्रैसोल' जादों लाइभ फैनाया आंना रेगुलार फैनाया ओमफ्राय जोंना बाजै मोनानो सानै साथाम खाबाय मा इसेबां मावनोखै आरोखि ना बिमा दं बिदा दं गथ'फोरखौनो बेंनांगौना आङो बियानैफोरखौनो नै ओमफ्राय रुबेल बर'आ मा होनदों सनाया माबालाय थिसे जायालै खोमा मा जाखोलाय सनाया थिसे जायालै खोमा मा जागोन आं फरायनो रोङासैलै लेखा रोङिनि जाथखायनो एसएम प्रडाक्सन आब'आ मोनसे बाथरा बुंनो मालाय नाम्बारखौ लाइफआव खोन्थानो नाङा अके दे आब'आ मोनसे बाथ्रा होनदों बाथ्रा बुंनि नाम्बारखौ लायबा अके बुङा दे बुंला ओंखायनोथ' बुङाखैमोन आङो ओमफ्राय सोमजोरा माने हि ना मिनि क्लाब हरलायबाय जोंना सोमजोरो आगैया मैयायो ओरै जादों बे सोमजोरो मा बुंनो दुखुनि बाथ्रा आरोखि ना मैया नेट पेकआनो जोबनानै होदों आंहा ओमफ्राय दिनै एक्सट्रा नेट पेकसो सोग्रोखाबाय आङो ओमफ्राय मनिरामाजों हरबाय आं बुहुत बार माबालाय मिथिबाय अके आंनाव श' जाफैयाखै दे ओमफ्राय रुबुला मोनदों बेसे जाबावनो नाङा माबालाय बेसे जाखावनो नाङा दे एसे खम बानाय आं लानांगौ नोंखौ लागाव हरबाय जोंना आगैया बारा जानो नाङा नुदों आंखौ गावहा लानांगौ मनिरा मा मोनदों नों बुं नोंनि नाम्बारखौ आं बुंथ'ला आं दहाय बुंफ्लांखाबाय ओमफ्राय दा बुंला आरोना नोंनिखौ हर आं स्क्रिनशट खालामनानै लागोन मेंगुजोब्बाय आङो आरो मा खालामबावगोन आरोखि दे सजन दङ जोंना मेंगुजोबाखै मालायनोबा नाम्बार खोन्थालायो ना नों आंनोबा नामखौनो खोन्थाया आं नाम्बारखौ दहाय माने बुंफ्लांदों आरोखि ना खनसे ओमफ्रायो नोंबो नुखाबाय सना आयौ सना फै बामनो कमेन्ट फरायफै फरायफैलाय लेखा फरायनांगौ थिसेया जायाखै जोंना सनिया थिकसे जाखायोसोमोन जाबाय थिसेसो जादों मा नै थिकसे आरोखि ना थिसे होनदों थिकसे आरोखि ना ओमफ्राय र' मालायनोबा नाम्बार खोन्थालायो आरोखि अके दे नोंनिखौ हर आगै नोंनि नाम्बारखौ लानो सानखायोमोन आङो गगा मोनदोंनो थोरथोर आं स्क्रिनशट खालामनानै लागोन आगै जोंबाय आं नोंखौ लागाव जोंहरलायबाय आंखौ बिरादनो दिउनो रागा एसेमेस नाम्बारखौ लाइभआव बुंनो ना बुंला दे आगै बुंला ओमफ्राय अनसुला बिथिबाय माने आंहा दासो सफैदों खिथेर मुभि नायना अके खिथेर मुभि नायदोंना
खिथेर मुभि नायदों जोंनाव ओमफ्राय आंहा दाबो माबायावसो नुयो निब'आवसो नुयो नायगिरदों दां बिसोरो निब'आवसो मोजां नामा फिल्मा अनसुला खोन्थाहरलाय सोमजोरा मालाय सेंग्रानोसो नाम्बार होदोंना रावबो खोन्थायाखै दे हराखै आङो SMS खालामनानैबो ओमफ्राय नोंनिखौ हर दे आंनो दहाय नाम्बार होनायखौ मिथिनायमोनब्ला जावखागोनमोन आं नोंखौ आं मिथियानोमोन ना आगै ओंखायनो खनसे बुंफ्रांदों आरोखि ना एसटिया मा होनदों नोंना मा गामि होनदों आंना गामिया जाहैबाय डिस्ट्रिक्टआ चिरांनि ओमफ्राय बासुगाव एरियानि थिलगावनो अनसुलाया मा होनदों मोजां ब्रके मोजांब्रा होनदों मोजांब्रा नायनो मोजां नामा सिनेमाया अके मोजांनो ओमफ्राय मनिरा मा होनदों नांला दे आंनो नोंनि नाम्बार नायला आं नोंनि भिडिअ दिनैनिफ्राय नायलानो जोंना मनिरा मानो आं नोंखौ बुंदोंना मा होनोमोनलाय कमेन्टजोंनो हर लिरनानै नाम्बारखौ आरो आंखौ रागा जोंनानै मा मोनो आरोखि ना मनिराम दे नोंनो टाइप खालामनानै हरना एसएमएसखौ जेरै टाइप खालामना हरदों बेबायदि टाइप खालामनानै हरना आं स्क्रिनशट मारिना लागोन रुबला होनदों नाम्बार बुंनाय ससेखौ एडिट बानायनानो लाइभआव दा बुं अके एसडि अके दे रावबो बिदि खालामनाङा आरोखि ना ओमफ्राय मिन्थियामोन नालाय जोङो एसडिया मा होनदों आंनि गामि खाथिसो होनबा अके सोर दे नों खोन्थाहरलाय नोंनि गामि खाथि सोर आंखौथ' सिनायि जानांगौना आंखौथ' सिनायि रावबो गैया जोंनि गामि खाथियाव ओमफ्राय सोमजोरा मा होनदों बर' सिख्ला बुहुद नादान हाय मा होननाय जाखो नादाना हिन्दी खोमा अके ओमफ्राय मा होनदों मनिराम बर'आ मा होनदों नांला आंनो नाम्बार बियै मेंबाय आं नाम्बार बिनानै मेंबायनो जोंना ओमफ्राय होनदों आंबो इमान बुंदोंना नों मेसेज खालामनानै हर होनदों सोरबा आब'नि नाम्बारखौ नांगौबा 1 2 3 लिर इनिफ्राय हर न'आव माथो 1 2 3 हर ओमफ्राय रुबुला माने बाय बाय गुड नाइट सना जिउ होनदों थांसै नामा रुबुल ओमफ्राय अनसुला बिटुआ माने आंना नाम्बारा लागाव मिनिबाय प्लास माइनास आयु बिना नाम्बारा बेनो जानोलै ओमफ्राय एसटिया मा होनदों आं बासुगावनि सोर बिलाय एसे मोजां नायना आं हमनो रोङासैलाय बासुगावनि सोर एसे माबानो नाम्बारखौ माबालाय गाव ले र' सना आं नुवाखै र' मा होनो अके नाम्बारखौ गावबा गावनिखौ होनदों ओमफ्राय जोंना मनिरा मा होनदों दोनबाय आं दे थेंकिउ दे दसेबाबो लाइभआव जइन जानो थाखाय मनिराम ओमफ्राय बिजेस आइ लाभ इउ जाहरबायनो जोंना बिजेसआ सौफैनो हाबाय दासो बिजेसआ बेखौलाय मिथिखायोना आङो एस एम 1 2 3 लिराबा नाम्बार माब्लायाव हरनायखौ नुवा अके 1 2 3 लिरबासो नाम्बार हरला नाम्बार लिरनायखौ नुयो आरोखि ना अके लाइभआव मानि नाम्बार लिरना हरनायखौ नुयो आरोखि ना अब्लासो बिजेस ब्रह्म दासो डिउटि गदों लागाव डिउटि गदोंनो दासो बिजेसना सोमजिरो नों दाबो माबालाय जोबोद नादान के ओमफ्राय माने अनसुलाया माने ओइ बिजेस मा होनहरदों नै ओइ बिजेस मा होनदों अनसुलाया ओमफ्राय रुबुलसना दे बिजेनो गेम गेलेनोसै नामा नोंसोरो रना दसे थाथ' लाइभआव रुबुलेसन डिउटियाव दंमोनलै मा कल बिलाइ हो गेलेना ज' गेले उन्दुनो ओंखारबायनो राजाया माबाया आं बानोसै फैदो बिदि खालामो आं नोंखौ दहाय मा बुंखाया मेरे बेखिया बोला था आरे ज' गेलेनांगौ ना आं नोंसोरखौ रागा सोंबाय दे र' दसे बेस्थ'थ' सम जाबा फैगोन दे दा फैफिनबानो जाबाय रुबुल बिजेस मा होनो लैथो मा होनहरदों ओमफ्राय रुबुरा
मनिरामा नायला आरो आं नोंनि भिडिअ दिनैनिफ्राय अके आयु आंखौ मा रागा जोंखौ दुखु मोनखो आं बुंनो रोंला नोंनि नाम्बार लिरना हरदों ना मादों आंनाव सक जाफैयाखै दे ओमफ्राय मा खालामबावनो आङो अनसुला भिडिअ मोनो जाम्बा आंहा खिथेर मुभिखौ नायखांलायबाय अके जोनाम ओइ लैथोमा गाबोन कलेजाव फैयोब्ला अटिपिखौ आंबो हरब्रा आंबो नायनो बिजेस ब्रह्म डिउटि जोबदों दासो सना आयौ मालाय दैजि सिस्टार सफैनो हालायबायनो आंनियाव हाय होनहरदों हेल' सिस्टार लाइक होनानै होदो लाइक होआखैब्ला ओमफ्राय दैजि ओंखाम जाखांबाय नामा खोन्थाहरलाय ओमफ्राय मा होनदों जोंना मोनदों अनसुला भिडिअ मानो गाबखो होनदों मान बावनो एसएम आब' सना गार्लफ्रेन्ड ना हरलाय अके जोंना एसएमआ गार्लफ्रेन्ड नागिरनो थिनलायबायनो आं दाख्लै नोंनियाव नुखादों माथो दाख्लै होनाया सोरथोमोन बेयो एखमबा प्रफाइल दोनग्राया बिनाव दंबा हरगौमोनलां ओमफ्राय सोमजिरा मोनदों ओंखाम जानि र' दे जाग्रोदो ओमफ्राय मनिराम बर'आ मा होनदों नांलालै नोंनि नाम्बार लै दे जेबो नङा दे आंथ' नोंखौनो लिरना हरनो थिनबाय नोंनो हराबा दैजिया होनदों जाखांबाय अके जोंना दैजि सिस्टार ओंखाम जाखांबायनो मा ओंख्रि खोन्थाहरदो दे एसएमआ जों गैला बियो आयु ब्रेकआप खालामबाय नामा प्रपस जोबखांबाय प्रपस खालामनांगौआ गारबायसो आरोखि ना नोंहा ब्रेकआपसो जाबाय आगै मा खालामबावनो आरोखि ना खाफाल मोनदा होनांसिगोन आंना फंबाया दे मोनफिनगोन दे मोजांखौनो मोनफिनगोन बिजेसा मा होनदों ओइ मनिराम आंनिसो बे ओमफ्राय अनसुलाया आं बानायनाया माबलाय बानायाखैलै मालाय बानायसो अके आं बानायना नायाखैलै मालायबा अके नों बानायना नायाखैना आरो नों बायना नायाखै मालायनिसो ओमफ्राय दैजिया होनदों लाफा नासो अके दैजि मोना जोंना दैजि सिस्टार मोना लाफा नानो ओंख्रिया बरिया गोथाव ओमफ्रायो दैजिया हाबा जानाय नामा होनदों सोंहरदों एसे मागैया दैजि सिस्टार नों हाबा जानाय नामा होनना सोंहरदों खोन्थाहरलायलायदो आरो ना बिजेस नोंनि मबाइलावनो खादा ओमफ्राय मनिरामा मा होनदों बाद हो नोंनि नाम्बार मोनाबा आं थैया लागाव हरबाय मानोथो थैनो आरोखि ना इमाननिफ्राय थांनानै दंबोयो दिनै सानसेखौ मानो थैनो आरोखायना ओमफ्राय दैजिया होनदों औ होनहरदों गोथावथ' आरो ओइ मनिराम माबालाय आंनिसो बे फाग्लालै आयौ फेम्फाबो दामलायबाय जोंनाव गारि गथ'फोरनि गारि गथ'फोरनि दे एसएमएस खालाम 18 लाइकल' दाबोनो हायो माथो एसएम आइ सिथा गुना आं एबार आर्मि नङाबा पुलिस लाथारगोन बोर हो आब' सना दे सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय आयौ खोमा रिंबाय सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय था आगै दे इसोरनाव आर'ज गाबो फंबाय एसेमा जोंना दावखोनो हाथों आरोना लाइफआव जेखौ सानो बेनो जाफुंथों एसटि बया जोंना मा होनदों नोंना मा नामखि आंनि नामखौ आं दानो खोन्थाथ'वा होननानै सिगां लाइफनिफ्रायनो खोन्थाबोगासिनो एसएम मा होनोमोनलाय एसएम एसडि ओइ सिथालाय खोनायासै नाम्बारखौ नामखौ आं खोन्थाथ'वा होनदों माने 1K जाखांबासो आं खोन्थागोन होनदों नै सिथा होनदों हलाय फेन्टाखौनो बुंना होनो आङो दा लांहरखा आंनिफ्राय दादाबखा आं रागा जोंबाय खिन्थु उनाव 1K बारबासो खोन्थागोन दे नामखौ जेरै एसएमआ मा होनदों आं आब'खौ रावनोबो हरा लागावजोंना एसएमआ रावबो हरानो ओमफ्राय रबुलेसना बोर होखावखाबाय रबुलेसन आङो ओमफ्राय मनिरा मा होनदों आमार मालाय इमान बिहरबाय
इमान लेभेल होनदों आयु आंखौ जा गाज्रि मोनबायलै आङो मा बुंबावनो आरोखि ना ओमफ्रायो नाम्बारखौ नोंखौनो लिरना हरनोसै आङो आं स्क्रिनशट खालामगोन आंबोथ' बुंगासिनो दङ ना ओमफ्राय बिजनेस ब्र'आ होनदों आंनिसो बिहाय जाबावबाय ओमफ्राय मनिरामा मा होनदों जोंना नाम्बार बिहरनायखायलायबावबाय आयु आं इमान लेभेल नङा दे आरोखि ना एसटि बयआ मा होनदों जोंना आं गामि खाथिनिखौनो खोन्थाया ना होनदों खाथिनिखौ नों खोन्थायाना गामि खाथिनि आं बुंनो रोंला अबे गामि खाथिनि आसलि नामखौ खोन्थालाय दे बिफोर जोङो आहाम होनबाय जोंना नै न'खराव मानसि जोंनाबा आरो स्टप दं आरोखि ना अरे स्टप अनसुला जोंनो जाला आंना टावारानो जाला लागाव रागा जों अनसुला स्टिकारखौ एखे रोखोमनिखौनो हरना आरोखि ना बिजनेसा मोनदों एसएम आंसो लाबोगोन होमबालाय एसएमआ बिजनेसखौ बिगुमै जागोन दे होमबालाय ओमफ्राय एसटि बयआ मा होनदों नों बेसे बैसोआव हाबा जागोन होन आं बुंनो हायालै बुंनो हाया मनिराम जों बिफोरा मा होनदों दुगैदोंमोन अके दुगैदोंमोननो जोंना गैया ओमफ्राय एसएमआ मा होनदों मनिराम 1 2 3 लिरना नोंनि नाम्बारखौ हर होनबासो नुजायो अके नै जोंना एसएमआ दहायबो फोरोंखादों नोंखौ फार्स्टआव 1 2 3 लिरग्रोनांगौ अब्लासो नोंनि नाम्बारखौ थाब खालामना हर आरोखि एसटि बय ब्लग आं सुदेम हो नों सुदेम अबेनि सुदेम खुसा खाथिनि नामा आं हमनो हायासैलै बिजेस ब्रह्म एसडि 2029 आवनो लायसै लागाव हरबाय जोंना 2029 आवनो मनिरामानो बेलाय मानसैफोरनो बिहरबानो आंलाय नोंनि मा जायोखाय अके आं मा बुंबावनो आरोखि ना बिजेस जागोन गुमै लेंगोन एसएमआनो गुमै लेंगोन एसटि बय ब्लगआ माने गोसोखांलाय आंखौ गोसोखांनो नोङो सुदेम सोरखौ सुदेम इयादावनो गैला आंना मेलेमावनो थख्र'आवनो गैला आरोखि ना सोरखौ सुदेम अबे गामिनि खोन्थाहरलाय दे आयौ बानाव गेट हो गया गेट खोन्थाहरलाय अबे गामिनिमोन एसटि गोसोखांलाय आंखौ सोरमोनथाय आं बुंनो रोंला आरोखि ना दे एसएमएस खालामदो अनसुलिया जोंना मा होनदों बिजेस नोंनि हाबायाव मुरि पाकेटसे हैगोन गिंगासिनो जिंगासिनो नाङा आरोखि ना बिजेस आं नोंनि हाबायाव मुरि पेकेटसे हैगोन जिंगासिनो नाङानो मुरि पेकेटसो हैगोन जोंना अनसुलिया एसएम बिजेस ब्रह्मआ मा होनखो एसएमखौ एसएम नों गुमैसो आं बैनायलाबाव होमबा मनिराम होनदों हरबाय आं घन्टा नाम्बार मा जाखो आं बुंनो रोंला दे मनिराम ओमफ्राय सुमि बसुमतारी आगै सफैनो हालायबाय जोंना सिस्टारा हाय आब' आंहा दासो टाइम मोनबाय बेस्थ'मोन एसे अके जेबो नङा दे आगै दासो बारा गोबाव जाखायाखै आरोखि ना आगै लाइक होआखैबा लाइक होखादो आरोखि ना एसएमआ सुमि आगै ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा खोन्थाहरदो दे ओमफ्राय दिनै खबरा माबायदि खोन्थाहरदो दे एसटिया माने आं बासुगावनि सोर सुदेम आं बुंनोनो रोंला आंखौ माहा लोगो मोना खोन्थाहरलाय आं गोदो हायाराव हाबबासो लोगो मोननाय नामा आं बुंनो रोंला दे बिफोरा बर'आ मा होनदों आगैया दे नोंसोर गारबा आं ओमफ्राय मनिराम दासो नुजादों अहाय नुजादों आंनाव सजा फैबावाखै दै आंनाव सजा फैबावाखै मनिराम आंनाव सजा फैयाखै मा होनोमोनलाय एसएम सजा फैयाखैलै आंनाव बिजेस जागोनलै दे जागोननो रिभलिउसन आंहालाय मा सोमोन्दो जागोन रिभलिउसन बिजेसनाव सोंदो मा जागोन
एसे नों आंजों नों फरायदोंमोन माथो आंखौ बावबाय नामा नोंजोंथ' फरायजाबदोंमोन आं बुंनो रोंला सुदेम आं जेबो रोंला एम.एन. ब्रह्म सिस्टार सफैनो हादों आंनियाव हाय होनहरदों नै हेल' सिस्टार दिनै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम जइन जानायनि थाखाय थेंक इउ दे सिस्टार गोजोननाय थाबाय ओमफ्राय आब'नो ओंखाम जाखांबाय नामा खोन्थाहरदो दे ओमफ्राय आङो एम.एन. सिस्टारखौ सोंनो सानदों दाख्लैयो फरेस्ट गार्डनि खारनाया मारै जाखो खोन्थाहरदो दे ओमफ्राय मनिराम बर'आ मा होनदों ओंखारदो थां नाम्बार नांला आंनो आय' ओंखारनोसैनो जोंना एसे मनिरामा मा बुंबावनो आरोखि ना आङो ओमफ्राय आङो नोंखौ होनखादोंमोन आङो नाम्बारखौ लिरना हर आं स्क्रिनसट खालामगोन आं SMS खालामगोन होननानै ओमफ्राय आंखौ गाज्रि मोननानै मा मोनो दे सुनो नाङा ओमफ्राय मा होनदों जोंना सुमिया गैया मा होनदों ओंखाम जाबाय आब' खबरा गेजेराव अके ओंखाम जाबाय जों सुमि सिस्टार मोनाबो खबर सबरफ्रा गेजेरावनो दङ दिनै ओमफ्रायो मा ओंख्रिजों मोनजाखो एम.एन. ब्रह्मआ दासो जाखांदों आगै अके जोंना आब' मनजुलिया दासो जाखांदोंनो मा ओंख्रिजों जाखो खोन्थादो दे ओमफ्राय एसटिया नों थगायबायलै आंखौ ना बे ओमफ्राय आं सिनायाखैनो आं मा खालामबावनो दे गामिनि सोरबा दस्रा नामजों हाबबानो आं सिनायबावा दे लाइफआव ओमफ्राय आंखौ उनावहाय होनहरो बा आंखौ सिनायलाय होननानै बुङो आरोखि ना सुदेम आं सुदेमखौ जोंनि सिनियरनि सासेल' सिनायो दे बर' फिसा खाथिनिखौ ओमफ्राय आं सोरखौ बुंबावोमोन दे नों सोर सोरजों लोगो जायो आंनो खोन्थाहरलाय दे अब्लानो आं थाल लानो हागोन नों आं बेसेबां क्लासावनो जोंनि क्लासनिनो ना मामोन आं बुंनो रोंलालै सुमि होनदों सुमिया हाय एम.एन. आब' अके जोंना सुमि सिस्टारा एम.एन. आब'खौ हाय होनहरदों एस.एम. प्रडाक्सनावनो आब' मनिरामनि नाम्बारखौ दा हरगोन अके जोंना एस.एम. आ स्क्रिनसट खालामना दोनबाय खोमा मनिरामनि नाम्बारखौ दायो हरगोन आंनाव कमेन्टआ श' जाफैयाखै आरोना बिफर बर'आ मा होनदों नाङालै नङालै होनब्लानो माया नङा जालायखो नोंहा एम.एन. 1 मिनिट लेट आगै अके आयो 1 मिनिट लेटनो मा खालामनो आरोखि ना खाफाल गैयाबा बिदिनो जायो नेक्स्ट टाइमाव नाजादोलाय आरोखि मा बुंनो एसे एनै लेटावनो थानांगौ जायो अनसुला बिथाया मा होनदों टावारखौ रागा जोंलाय बेना खालि एनि टाइम रागा जोंनाय आरोखि ना अनसुला ना टावारखौ रागा जोंबाय सावसिजोबबावबाय हनै टावारखौनो मनिराम थोद घन्टाल' खारि मानो बिदि दे ओमफ्राय मा खालामगोन दे आङो दे नोंनि कमेन्ट आंनाव श' जाबाय खिन्थु नाम्बार हरनाया ओमफ्राय जोंना एस.एम. फंबाया दायो स्क्रिनसट खालामना लाखाबायना आङो दायो वाट्सएप हरगोन ओमफ्राय हेल' सुमिया लिरबाय नै जोंना सिरि थालाय अके ये राजा खान देखे नोंना बेगाला थां लिरफै लिरफै गोख्रै ओमफ्राय बिजेसा मोनदों ओइ मनिराम बिगुथ मा जाबाय थादों नोंलाय घन्टानो हरलायबाय आं हाला दे नोंसोरखौ सिरि थादो दे बिजेस ओमफ्राय सुमि बसुमतारी मोनदों माबालाय सबाय मैगं आरो ना फ्राय जेबो गैया अके ओंख्रिया बिसिना बरिया गोथावमोन दे आगै ओमफ्राय एम.एन. आ जोंना मोनदों आलु ना मै गोरान आयै जासुलै मालाय नै मै गोरान मोनजादों नै सिस्टार मोनहा ओरैनोबा आंहा गोथाव मोदोम फैलायदोंमोन मै गोरान होननायखाय आलुजों मै गोरानजोंनो आयै आं मैखौ खमैबो खनथाम ना खनब्रैल' मोनजादोंलै मैखौ बिराद गोथावलै सिस्टार ओंख्रिया दिनै नोंसिना जेब्लायबो गोथाव जायो मालाय बिसिनासो एम.एन. ब्रह्म सिस्टार मोना ओमफ्राय बिफर बर' ओमफ्राय एस.एम. आंखौ सिनायदों ना एस.एम. नों बिफर बर' आगैखौ सिनायगोना सिनायाखै लेखा दंमोनलाय लेखा दंमोन ओमफ्राय सुमि बसुमतारी गैयाबा गैया दोनदो एम.एन. आब' लाइभ फैगोन ना आब' दिनै अके सुमि बसुमतारी सिस्टारा सोंदों आब' मनजुलिया दिनै लाइभ फैगोन ना फैयानो खोन्थाहरदो दे ओमफ्राय रबुलेसन ब्लगआ माने सोर लाइभ फैयो खोन्थाहरलाय दे रबुलेसना सोंदों नोंसोर जोंना नैबे एम.एन. ब्रह्म सिस्टाराबो फैयो दे ओमफ्राय मा होनदों बिफर बर' सिनायदों होनदों अके एम.एन. आब'नि लाइफआव बिफरा गाज्रि मोननो नाङा होनदों
एमेन दुखु मोनालै बिखौ दुखु मोनानो बिदिनो एखमबा टाइम मिलायनायसो खोथा नालाय हाबनायाथ' लाइभआव हाबनाया ओमफ्राय अनसुला भिडिअ'आ जोंनाव सोरबा टावार गायना होफैदोलैनो लागाव जोंना टावार गायनोसो थिनहरबायनो सोरखौबा अनसुलाया दुखुथारसिबाय ओमफ्राय बिसोरबो एसटि आदसा दा खालाम फंबाय एस एम प्रडाक्सन हरबा आब' नाम्बारखौ हरबाय नामा नाम्बार ओमफ्राय मि बसुमतारी मोनदों आं ओंखाम जाबा आब' ओंखाम जाबाय नोंथां मा ओंख्रि जाखो होनदों अके आङो ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया जोंना माबासो दे अनलाजों फारौजों ओमफ्राय दाउ बयलारजों आलुजों फाजाखौ ओमफ्राय मा एवग्लिखि सावग्लिखौ मिथिला आङो ओमफ्राय बिफोर बर' मोनदों एस एम ब्र आंनि वाट्सएपआव मेसेज खालाम दे होनदों बिफरा बुंदों एस एम आगै नाम मेसेज खालामनो थिनदों वाट्सएपआव नोंखौ ओमफ्राय बेफोर एस एम आ मा होनदों फै जोंहानाव जानो मै बेदरखौ अके जोंना आगैमोनाबो मै बेदर मोनो आरोखि ना मै बेदर मोनो आरोखि ना नोंसिनावबो ओंखायनो जाहैगोन दे मालाबा अनसुलाया मा होनदों जागौमोनलै आब' आलु माबालाय मै गोरानखौ औ जाहैजागौमोनथ' आरो जोंना एस एम बिफर बर' होनहरबायनो सुमिया जोंना मा होनदों आब' नेट स्ल'थार अके नेट स्ल'थारनो जोंना सुमि सिस्टार मोननाव ओमफ्रायो बि अननानै आं आरोखि ना ओमफ्राय नेनो हायोबासो सापर्ट खालामो आरोखि ना 24 बारबासो खालामो आरोखि ना आयौ जार मासि एबारलाय बिसिनि आखला जाथारलायबाय एक्सनल' गथ'फ्रानो एक्सन खारबोखाङा जोंनाव बारा बाथारोखि ना दे बांगो दे सिथा दे नाङा नों दंखायोना खिसना मोनायाव दामना हामा मोनायाव दामबा बुजोबो दावरावथारलै जोंनाव आं गाबोन लाबोगोदान नेट नाङालै जोंनाव एम एन सिस्टार ओमफ्राय सुमिया मा होनदों आं लाइक दान होबाय आब' एन बि ब्लग थेंक इउ आगोबाव मा होनोमोनलाय एस एम आं नोंनो वाट्सएपआव हरखादोंमोन ना जोंहा बेफोर बर'नि नाम्बारखौ अननानै बे आं स्क्रिनशट खालामना हरनाय ग्रुपआव एड खालामना होनाय आगै ओमफ्राय क्रेजि ए नार्जारि सफैनानै आंनि लाइफआव दिनैयो हाय होनदों हेल' अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामग्रोदो आरो आं दिनैसो आंनि लाइफआव फार्स्ट नुदों खबरा मोरै क्रेजि ए नार्जारि अनना खोन्थाहरदों क्रेजि ए नार्जारि होनदों मानसिखौनो गथाथा नुदों गोदोना हाबसोनाय नै आं थालाय नोङो बेखौ नाङा फिलाबो आं होगोन कलमजों फावथेनजों लाना फै बेनो लेखा लिरथो आं लाइभखौनो दानसैसोलै नोंसोर दावराव जिकिर गान सिनायखौ एस एम प्रडाक्सन बिफोर बर' मोनहरदों सोमजोर नायनो मोजां सनाफोर थुनबाय जोंना हि हिना मिनहरबाय मा जादों बिमा ओमफ्रायसो थाम होफैदोलाय लानो नागायाबो एसे आबै नांगोललै बादो आं दिनैनिफ्राय दादाखौ बाखाया फै नोंखौ बागोन फै जोंना मिनिबाय नै सोमजोरा रुबिसोमोन चकलेट होदो गाबनै चकलेट गैया लाना होफैनाय गथ'फ्रा बिराद थार आरोखि ना एखमबा अनलायलाय चक्लेट होनोबो चक्लेट लाबोआखै चक्लेट होजाबाय थायाना गथ'फोरनो हाथायानो सेवख्ल'लाजोबनोसै आरोना अनसुला मा जाखोब्रा दिनै फेर टावारालाय बेबा मा जालायखो जोंना अनसुला एनि टाइम रागा जोंनायल' आरोखि ना ओमफ्राय बिफोर बर' मोनदों आब' एन बि नोंनो लिरखा दं खोमा नोंनि वाट्सएपआव अके आं वाट्सएपआव लिरना हरखादोंना पि एम स्ल' जायो एसे अके स्ल' जायोनो 8 PM आवसो नेटआ बिसिना ओमफ्राय एम एन आ जोंना मा होनदों आं थांथ'बाय दे आगै दे जेबो नङा दे आब' थांथ'दो लाइभआव दसेब्लाबो जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आब' लाइक होआखैबा लाइक होसिना हो आरोखि ना बि अल बड' मिउजिकआवनो गैलालै जारौ नांथाजोब्बाय नोंहा हिटखौनो मोना आं नोंहा
नेटखौनो मोना आरोखि ना नोंनि खुगाया बिराद बाद्रायबाय दे सिथाना थायाबा बुंलाय दावराव दावसि एफा हाथायसै बांगालफोर बायदि उनला मा बुंनो नेट नाङा आरोखि ना गथ' फिसालाय गस्ला जाबा खुगाखौसो खेबनो नागिरो मा बुंबावनो आरोखि ना गथ'फोर दावरावजों नेटबो नाङिजों गथ'फोर दावरावजों बिराद हिट खोनाबायना दिनै सुमिया एसएमएसखौनो दानबाय जोंना ओमफ्राय क्रेजिया मा होनदों लोगो दंखायो अके लोगो दंखायो आंजों आंबो दंखायो बायदि मोनदों आंनियाव ओमफ्राय लाइभआवसो दिनै फैनायखाय मानि एसे आलदा मोनदों आरोखि ना ओमफ्राय बिफोराव जोंना मा खबर क्रेजि ब्र होनहरदों नै खबरा खोन्थाहरदो ओमफ्राय एमएन ब्रह्म एसे फैसै आगै सुमि अके एसे फैसैनो जोंना एमएनाबो लाइभ फैसैनो सिस्टारा ओमफ्राय रुपसि सरगियारि हाय नाब्ले जोंना रुपसि सरगियारि फैलायबाय जोंना हाय नाब्ले जाबाय आंखौ नाब्ले बेखायनो नाब्ले ना मोनलायबाय आङो ओमफ्राय बिफोरफोरा माने एड खालाम ब्र एसएम एड खालामनो बिफोरखौ आं नोंनो वाट्सएपआव नाम्बार हरदोंमोन ना बेखौ एड खालाम ओमफ्राय सुमिया मानो एसएमएसखौ दानबाय थाखो दे आं हमनो हायासै एमएनआ जोंना मा होनदों बाय हरबाय जोंना सिस्टारा दे थांदो एमएन सिस्टार ओमफ्राय रुपसिया मोनदों मा हुसियालै नाब्ले मा होसियालै मा हसियालै होनो आरोखि ना ओमफ्राय गथ'फोरखौ एसे होख्रांला बायदों आरोखि ना आङो सिरिथा होननानै गथ'फ्रानो दिनै बिराद हारला खालामदों आरोना ओमफ्राय मा खालामनो आरोखि ना गथ' गोजा बुजियाबो मायाबो बुनोबो हाया मानोबो हाया बुबाबो जेबो लाब गैखाया बिसोरखौ ओरैनोसो ओमफ्रायो सुमिया जों मोनदों आखाइ नांना मेसेज दिलेट जादों अके दे जेबो नङा दे ओमफ्रायो लोगोफोर एसे लेंहरबावदो दे गथ'फ्रानो दावराव थारलै जोंनियाव मा खालामबावनो आरोखि ना आङो नेट नाङिजों जाबजों अके सोर दं एसे कमेन्ट खालामस्रादो आरोखि ना एसएम जायो सिगनाल रायजोनि अके जायोनो ओमफ्राय रेन्ज मारिनांगौ नामा सोरखौबा खोन्थादो दे ओइदिनो दं सोर दं कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट खालामलाय ओइदिनो दं दे सोर दङ मोलेले नुथारोलै आंखौ बोरैबानो ओमफ्राय मा होनो सुमि दंबाय दं आंबो आब' दंबाय दंनो सुमि आगैयाबो जोंना दे थाथ' दसे रायलायनि ओमफ्राय रुपसिं दे मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरदो ओमफ्रायो दंदों बिफोराबो दंनो ओमफ्राय एसएमएस जै चेनेल रायजोनि जै सिंगेल रायजोनि जै सिंगेल रायजोनि जैनो मिनिहरबाय आगैया जोंना रुपसिया होनदों माबालाय मोखां सुवाखै खोमा गावहा मोखां सुदोंलै सिखारनानै सुदों आङो बेलासियाव दहाय उन्दुदोंमोन आङो ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय मा होनदों जोंना र' मोखां सुदों दे आं दहाय सिखारनानै बेलासियाव उन्दुदोंमोन आङो ओंखायनो बुथेथे नुदों खोमा ओमफ्राय रुपसिङा जोंना हाय होनलायबाय नै ना बाय होनहरखो जोंना रिभेलेसना बुंनो रुपसिङा मोनदों बयलार बेदर आलु आरो दालिसोमोन अके बयलार बेदर मोनो जोंना रुपसिंमोनना जोंनाबो बयलारानो दे बिफोरा बुंदों लागाव होनहरबाय जोंना बिफरा फैदोखि आं नोंखौ बामनोसै उन्दुदो दे आयै गुजुदों नै गैला सेस जुम जाबाय दा जुम जाबाय बिदि थुनो नाङा दे सना दे जुम जायो आइदै हा खर'
मा होनदों र' आं फरायनायल' लागावनो दं रुपसिया बुंदों कमेन्ट फरायाखै ना नों आंनि मोननै गाहाम अके कमेन्ट फरायदोंथ' आं लारि लारि फरायबोदों नुवा लेरिसा नै जुम जाबाय दा मानो बिदि थुयो दे दलथा हले सिखारनो मामिया फुरसिनोलै सना आय मामिया फुरसिनो गयखौ लांफाबानो जायोमोन ना होमबा गयखौ ओंखाम जाखानोसै बाव गाहायाव माखासे जिरायसै गाहायावसो जिरायगोन ओमफ्राय गोजौआवलाय होमबा आंबो गोजौआव जिरायसै सिन्देलाफोरा नालाय होमबालाय बे गाहायाव जिरायसै आं दायो जाहैसै नोंसोर जाग्रोदो मेला थोरसि दं माथो आइयाबो एलाय सुना दोनबावदोंना सिगांनिखौ थोरसि गोनां दं नोंसोर सिरि थालाय अर सायलाय ओंखाम जानोसै नो थां बल गेलेदो राजा बल गेलेदो बल गेलेलाय बल दंथ' लायना फै ओमफ्राय मा होनदों जोंना जिरायदो सना खिनो उन्दुखाबाय जोंनाव उन्दुखाबाय खि आयौ सना दिनै गोदाव सोराव जाथारदोंना मानसि मेरला फैदोंना दिनै ओंखायनो उन्दुदो एखे आं कमेन्ट फरायगोन नों सिरि उन्दुदो सना दे उन्दुदो ओमफ्राय र' आं कमेन्टखौ फरायनो मोना नों दाथुब्रा दलथा नायल'था ओमफ्राय लागावदों रुपसिया दिनाव कमेन्ट फरायदों नों आंनाव सजा फैयाखै आगै ओमफ्राय एसएम प्रडाक्सना मा होनो सिख्लाफोरनि आखला माबालाय बिदिन बिराद उन्दुयो बिदि उन्दुनो ओंखारना बिराद उन्दुदों आं बिराद मेंनाय मोन्दों गगा मोननानै ओंखायनो उन्दुदों आङो दहायसो सिखारनो रोंदों ओमफ्राय रुपसिया मोनो उन्दुगादुरि नाब्ले नंखागौबा आङो उन्दुगादुरिखा ओमफ्राय एसएमआ बुंदों सिख्लाफोरा उन्दुगादुरि गादुरि नंखागौथ' आरो ओमफ्रायो रुपसिया मा होनदों उन्दुगादुरि नाब्ले होनहरबाय ओमफ्राय एसएमआ जाबाय सिख्लाफोरा बेखौ फरायखांबाय र' ओमफ्राय रुपसिया होनदों फाग्लासो हराव बल गेलेयो गथ'फोर नालाय मा खालामदों आरो गथ'फोर जोंना आलासि फैयो नालाय ओंखायनो गथ'फोर माजों मा गेलेथोंसै होननानै बलखौनो लायना होफैबाय माब्लाय हाबा फैफिनसिगोन अके दा हाबा फैफिनसिगोन आरोखि सुमिया थाङा सखन्द्रा फैयो थांदों क्या लायथां जेबो नङा जेबो गैया लायथां आं नोंसोर ओरैनो थानो सानदों दे दा हाबा फैफिनगोन आरोखि ओमफ्राय जोंना मा होनदों रुपसिया मोना हा मावनायनि मेंखो मा मावनायनि मेंखोलै नोंलायनो आङो दिनैयो खोन्थानोसै आरोना दिनै आं मा खालामनो फुंनिफ्राय सिखारनानै दिनै फुंनिफ्राय सिखारबाय फुङाव सिखारबाय सिला सिब्बाय साहा लोंबाय ओमफ्रायो सर्ट मुभियाव थांनो साननानै सर्ट मुभियाव थांनो लेंहरदोंमोन नालाय ओमफ्रायो थांनो होननानै दुगैबाय आङो ओमफ्राय फन खालामफिनबाय आरोखि ना फन खालामफिनबाय दिनै जाथ'ला दिनै फैनांला मानसिफ्रा सोलाबजोबाखै होननानै थाथ'बाय आङो दुगैखांनानै दुगैखांबाय माबाय ओमफ्राय आंना मैया नेट पेक जोबदोंमोन ना लोगोफोर लाइभ होफुबाय थानायावनो आंना मैया नेट पेक जोबदोंमोन नालाय ओमफ्रायो आदानि मबाइलनि सिमखौ आंनाव सोथ'बाय आरोखि आङो ओमफ्राय सोथ'नानै उनावहाय मबाइला आङो सिम बख'खांनानै सिम मोनसेखौ सोना होफिनबा मबाइलानो अन जायासैब्रा बेना मबाइल फिसासोना दाना ओमफ्रायो अन जायासै ओमफ्राय मा खालामबावनो आरो फुङाव सिखारग्रोमोना गामिनि मेकाराव लांबाय आङो गामिनि मेकाराव लांबाय मालाय मेकार मानसि एसे मा होनोलाय मबाइला अन जायाखैमोन आरोखि ना अफनिफ्राय ओमफ्राय एसे अन जाबाय आरो मबाइला ओमफ्राय दा जाफिनबाय ओमफ्राय ओंखाम जानबाय ओमफ्रायो माइबो लामदोंमोन नालाय ओमफ्रायो जाबाय माबाय ओमफ्राय दुगैबावबाय बेलासियाव उन्दुनो ओंखारनानै उन्दुबाय आङो गथ' गथाय ओंखाम ज' जाजाय जानानै उन्दुबाय दसे बेलासियाव ओमफ्रायो दा उन्दुनानै दहाय सिखारबाय साहा लोंबाय आं ओमफ्राय दा दसे थानानै लाइभ फैबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दसेयावनो भिडिअ बानायनाया मेङो नामा दिनै भिडिअ बानायाखैलै आगै मिथिलाय है सोरनावबा माबालाय ख्रें दं नामा दंबा माबाया हावलाद हरथ'लाय टावार लायनो माबालाय बुखुना लायनो जोंनाव
दोनफैनां अके मा होनो जोंना अनसुलिया सोंहरदों सोरनावबा क्रें गारि दं नामा होनहरदों ओमफ्राय गावसोर टावार गायनोसैनो क्रेंखौ जावफुनानै क्रें रिकुइस्ट हट नोंनियाव आंनावनो हर दे फ्रेन्ड रिकुइस्ट हरनांगौ नों गावनाव र' नोंनि माबायाव बेयो 50 खालामनो हागोन ना हायाथाय लोगोफोर लेंहरबावदो दे साबाल'सै लायनो अबावबा सोरबा सासे फ्रुट खालामलांलायबाय आरोखि ना फ्रुट खालामलांलायबाय दिनै रेन्स होयिखायसो मानसिफ्रा थायासै नामा आंनियावलाय रेन्स मारिनांगौबा खोन्था होनखादोंमोन आङो माबालाय क्रेजि कबिता बर' फैदों नै आंनि लाइभआव हेल' सिस्टार होनानै थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय दिनै गोदान बायदि मोनदों आं नोंखौ आंनि लाइभआव फार्स्ट टाइम नुदों आङो अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो ब्रादार आंबो बेक सापर्ट खालामगोन आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनानै दोन आरोखि ना आं 24 आवार्स बारबासो बेक खालामगोन आरोखि ना ओमफ्राय थाब खालामाखै होननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा दे आङो 24 आवार्स बारथारबासो खालामो आरोखि ना ओमफ्राय लाइक दोनहोखाबाय थेंक इउ स' माच क्रेजि लाइक होनायनि थाखाय रुबुल बर' सफैफिननो हाबाय जोंना आगैया फैलायबायलै सना जिउ आंनि अके दे गोजोननाय थाफिनलायबाय आरोखि ना जोंना फैफिनबाय हाय अके हाय सफैलायबाय जोंना रुबुल बर' सफैफिनबाय देक्सिन दुदो दे रुबुल बर' सफैफिननो हाबाय जोंना ओमफ्राय क्रेजि दिनै फार्स्ट फैदों अके दिनै फार्स्ट टाइम जइन जादों आंनि लाइफआव आंबो दिनैसो नुखादों नोंखौ ओमफ्रायो रुपसिन सरगायारि ओइ आंनि कमेन्ट श' जायाखै नामा गैयाथ' फैयाखै आं जिखिनि फरायबोदों बेलाय थसखौ मानो खोमोर जइन खोमोर थसा ओमफ्राय साबाल'सै आरोखि ना सोरबा दङ खारलांजोबलायखो आरोखि ना मा खारलांलायखो मिथिला आङो दे एसे इन्टारेस्ट गोलैलायबाय जामाया कमेन्ट श' जाफायाखैलै नोंनिया रुबुल माबा रुपसिं उन्दुदो खिन्दुदो दे ना बिसिनाव थांसै मा सनेगा ब्रे सुनुगा ब्लु होलाय आंनो दे होनि जायथोन बेसो खालामना होगोन दे आङो लोगोफोर रनेट नाङाखै दामनि मबाइलखाय दामनि मबाइल लामाथिं थांनो होबाय दागा हरलायबाय माबे खि मेगन मानदों सना फुनदो जाबाय रद'था रेन्स मारिबाय आङो रुबुल नोंखौबो SMS खालामदो दे सोर दं साथामल' दङ दे बिदिब्लालाय बैसागो बोथोराव नोंखौ लायनोसै आंनो रुपसिङा मा होनदों आंनि फेसबुकआव फ्रेन्ड रिकुइस्ट हर नों बेनि खोथा नामा दा सार्च खालामगोन दे आङो रुबुल थांगोन ना माखौ SMS खालामलाय रेन्स मारिबायमोन आङो बिदि नाजो हरसै बै गारिथिंसो ओमफ्राय मा होनदों ब्रो साथामल'सैलै खारलांजोब्बाय खिसोर फैलाय सना नामा रनि सरगारिसो अके दे खालामना लानोसै आङो बावनोबो हागौ खालामना लाबाय दे रनि सरगारिसो आरोखि ना ओमफ्राय रुबुलाथ' नोंखौ नायनो बाथारबायलै आं लाना फैथारसै गाबोन नोंखौ लागाव हरलायबाय माबे सना माबे उन्दुखाबाय सना उन्दुखाबाय नै जोंना नानिया रिसाया उन्दुखाबाय दे उन्दुदो बिसिनायाव उन्दुनोसै थ'दो होमबा उन्दुनोसै नो रिसाया जोंना थ'दो
mulai tuh bisa tuh lahir bingung tuh uन्दुनोसैनो जोंना रिसे हाबदो उन्दुनानै कमेन्ट फरायनोसै आङो लोगोफोर र' दे कमेन्ट फरायनो ओइ दे थ' दे हाबदो सिथा उन्दुदो आदै खिलिबा नै दे उन्दुदो नोंबो उन्दुदो खि उन्दुदो कम्बल लोमनो जोमदो आंबो जोमसै अके आयौ जोमदो दे जोङो जि जोमबाय आरोखि ना लोगोफोर स्रां नुवाखै खाराना र' दा जागोन आं सना जेरै रुबला मा होनदोंमोन औ दा जागोन दादामोन थोस नोंखौ नायनो बाथारबायलै ओलै दादाखौथ' बब जागोन लाना फैखासै गाबोन नोंखौ अके रुबसिनाबो हर आब' मौसुमियाबो हर आब' एबा माबे हर एबा माब्ले बोजागोन नों आंजों माने हराबा आरोखि ना हराबा बोजागोन होनदों आरोखि ना दे आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन ओमफ्राय जोंना मा होनदों रुबुल बर'आ सोरनि बिसोर सना होनदों अबेबो गथ'फ्रा जोंहा आदानि ओमफ्राय रुबसिया मा होनदों जावजा माब्लाय फान्थाव जा नाब्ले बायदि दाजा मा सिनद्रेस बे गथ'आ आयु लाव जा फान्थाव जा ओमफ्राय नाब्ले बायदि दाजानो मासि इन्टारेस्टार गथ'आ ओमफ्राय कमेन्ट खालामहरदों सासेल'सो जोंनावहाय थांजोबखो आं मिथिला आं उन्दुफैबाय आरोखि ना हि होनबाय आरोना जोंना थाङाखि दा गाननायसो फैदो गोलैथों अरजाया उन्दुदो गथ'फोर गाबबायलै दिनैनि लाइफआ फुल इन्टारेस्ट जायासै दांलै उन्दुदो दे नै नानिया उन्दुनो ओंखारबाय नो ओंखायनो उन्दुफैग्रोदां ओइ थाङाखि था फै नङाबा आं थांसै नङाबा आं मबाइल नायहोला नङाबा नोङो दे खि दे होमबालाय आं थांसै होनगारदो होमबा आं थांसै दे चेट खालामदो दे लोगोफोर बे गथ'फ्रानो जोंना दलर थाथारालै माबा मुबि लादों ओंखारफिननायखौ नुवाखै फै बेबो दलर लाना र' दे लोगोफोर र' बानो दे नोंखौ दे बानो दे नङाबा आं नोंखौ हरा दे बानो दे सना दे बानो दे माबे बानोसै र' दे लोगोफोर दा थांथ' र' SMS खालामनानै दोन आं फरायगोन फैदो आं बानो फै मा होननो आरोखि ना गथ'फोरबाथाय दलरखौनो थाया दम बारे मा होनबावनो र' कमेन्ट फरायगोन आं दा थांथ' रावबो खारबो मार खारबो बोरो नों थांगोन आरोखि ना रुबसिमनाव हरनाङा आलाबाव हरनाङानो ओमफ्राय कारेन्टबो गैया टावारबो नाङा दिनै जोंबाय लां आं गेमसो गेलेहैनोसैसो आं बाय दे अनसुला दसेबाबो लाइभआव जयन जानायनि थाखाय थेंकिउ दे ओमफ्राय मा होनदों जोंना रुबसिया आं थांगोननो थांसै आरो नोङो ओमफ्राय बिकास बर' सफैनो हादों आंनि लाइभआव थेंकिउ स' माच बिकास बर' हेल' होनदों हाय मारै खबरफ्रा खोन्थाहरदो फै बानसै सना हो जिगाबदों फै बानसै सना नोंखौ आं अनखायोना जा मोजां मोनखायो आं बिदि गाबदों माथो जाखो आंखौ लादो आंबो बानसै नोंखौ बाया है होमबालाय आं नोंजों लोगो जालालै आं गाबोन दखानाव लांफायाखै नोंखौ
मा होनो आरोखि ना गथ'फोर होनबाथाय ओमफ्राय मा होनदों हेल' होनदों बिकासआ जोंना बिकास आं दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों नोंखौ आंनि लाइफआव ओमफ्राय खबरा मोरै खोन्थाहरदो अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आरोखि ना बिकास ओमफ्रायो रुपसिङा खारनोसां मानो खारनांगौ थांसै आरोखि ना नोङो ओमफ्राय सुमिया मा होनदों फैफिनबाय आब' दसे आंबो अके दे आगै फैफिनबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय रुपसिङा मा होनदों मानो लाइनबो थाया नेटबो थाया नोंसोरनावलाय नोंखागौबा मा बुंनो आरोखि ना गराय गुफुर फबनाय जायगासो होनखाबाय आङो दाख्लैनो ओइ दे रुबुला जों थांखोना माखोलै बिफोराव थांबायलै विकास तुम्हारा वीडियो तो मैं देखते रहता है ओके थैंक यू सो मच विकास बर' गोजोननाय थाबाय ओमफ्रायो सोर दङ कमेन्ट खालाम अननानै लाइक होखोबा लाइक होदो विकास लाइक होआखैबा लाइक होदो अननानै लाइक निडियाथ' लाइक दिदो जि ओमफ्राय रुपसिया होनदों आंजोंथ' जानाय नङालै बिदिबा माया फैदो बानसि सना फैदो दे नोंखौ बानसि सना आं नोंखौ बिराद अनखायो सना फिथर होननानै जोंहा सानैजों ओंखाम जागोन र' दे आङो नानिखौ बानो दे र' आं बाजानो होनलाय र' दे नानिखौ बानो आङो र' नानिखौ हो गयखौ दा जागोन र' बागोननि आखाया एसे बोख्लाय उन्दुनांगौना नोङो दा र' जादो दे जादो उन्दुदो आच्छा बाबाय आं नानिखौ लोगोफोर ओमफ्राय मा होनो र' रुपसिङा मा होनदों आंजोंथ' जानाय नङा होनदों माया जानाय नङा दे ओमफ्राय बिकासआ होनदों तुम्हारे माबलाय होकर कैसे बाय बहने मेरा अच्छा है ओके खबर होनदों खोमा नामा आं बुजायासै बाबी मेरा रुपसिङा मा होनदों हे प्रमद बर' नाव बि टावार गंसे न'आव माथोब्रा प्रमद बर' लाफादो प्रमद बर'नाव बिनो थिनदों जोंना रुपसिङा टावारखौ ओमफ्राय मा होनदों दे कमेन्ट खालाम साब्रैल'सैलाय 26ल' लाइक दाबोनो 29 30 बनाऊंगा 30 ओरैनो दा होनबाय थानो गथ' सोरनाव दो बेनो सोरनावनो मा जाखो बुजियासै आं थांजोबलायबायलै मानसिफ्रा लोगोफोर एकदमबारे फरायनायखौ इन्टारेस्टखौनो मोनथारासै कमेन्टखौ ब्रें खालामनानै होआजोब आरोखि ना गथ'फ्राबो डिस्टार्ब खालामजोब्बाय नालाय माथो आखाइसो सनाखै बाबायसो आं आंनिखौ बाबाय आङो नै सासेल'सै आरोखि ना खारलांजोबलायबाय मा खालामनो आरो फरायनोसै सानै दङ सोर दं कमेन्ट खालाम जिअ कास्टमार केयार नाव फन बानायना कमप्लेन खालाम फन खालामना जिअ कास्टमार आंना जिअ नङालै रुपसि आंना जिअ नङा एयारटेलसो एयारटेलसो आंनाव दे सोर दं कमेन्ट खालाम हरलाय जोंनाव अननानै ओंखाम जानोसै नै जोंना गथ'फ्रा दलथा उन्दुदो नोङो दे सना नोङो उन्दुदो दे उन्दुदो दे
Dengan gitu. Naya liru. Siji naya. Airtel babu kalam. Bijin खालामनांसिगोन. नायसै. खालामगासिनो नायदो. बेलेग. खालामगासिनो. नों थाथ'र' नै. दा जागोन जोंहा सल'. आं दा सल' खोन्थागोन ना नोंनो. सल' बाथा बुंगोन आङो सोर दं सानै कमेन्ट खालामसिनानै होलाय. कमेन्ट खालामसिनानै हो. जोंना बिबारा नै नायनोबा लोगोफोर. बिबारा नै जोंना. बिबारा नै जोंना बिबारा. आंथ' नेट गैयाबा मोजां थानो मोनालै कास्टमार केयारा अके नेट गैयाबा माने नोंजों मोजां थानो मोना आरो नाफाव गायो ना मा जाखो सासेल'सैल' थांजोब लायखो मिथिला आरोखि ना ओमफ्राय कमेन्टखौनो मोजां फरायनो मोनासै आं गथ'फोरबो डिस्टार्ब जाबाय नालाय रुपसिं जायनि फनजों कमप्लेन खालामो आं अके जायनि मानसिफोरनि मबाइलजोंनो कमप्लेन खालामहरो आरोखि ना नोङो फन हरनानै ओमफ्राय जोंना सोरां ब्लक 10K नै लाइभ फैलायबाय रलै सिजा सानैजों जागोन जोंहा सना दा सानैजों गोथाव जागोन जोंहा दे देखि दे माने जेनबो लोगो लिंहरदो दे रुपसिं गैला थांजोब्बायलै मा खालामबावनो आरोखि ना थांजोब्बाय गाबनोसो ओंखारबाय आं दिनै बिराद दुखु जाबाय आङो लाइभआव मानसि गैयिनि गथ'फ्राबो बिराद डिस्टार्ब खालामना होदोंना दसे समाव फैफुनाय समावनो रुपसिं जोंना ओंखाम जागासिनो मानसिफ्रा हनै र' नोंनो आं नाम्बार नांगौ होनदों नामा नोंनो औ दे हरदो दे नोंनि नाम्बारखौ हरदो आं स्क्रिनसट खालामना लानोसै रावबो गैखायियावनो सासेल' नोंल'खायाव दे हरदे नाम्बारखौ आं स्क्रिनसट खालामना लानि मा होनदों सना मा होनदोंखि सोरबा ओंखाम खुरदों दे स्क्रिनसट खालामबाय दे आङो रुपसिं बेनिखा दा नाम्बारा थाब्ला लाबाय दे स्क्रिनसट जाखाबाय दोनथ'दोखि लाबाय दे स्क्रिनसट खालामखाबाय आङो नोंनाबो बिदि खालामबानो माबाया नाम्बारा फैदों दहाय बै सासे रबिन होननाया ना माबा होननाया मानो बिदि होनहरबायथाय आं बिराद रागा जोंहरबाय आरोखि ना बियो बोरैबा गाज्रि माबा बोरैबा खन्था होनलाय लांदों आरोखि ना बियो मानसिया फाग्लाजों दे लाबाय दे रुपसिं लाबाय सानै दङ सोर दङ फन खालामलाय सासे सोर फैदेर लायखो खोन्थाहरलाय माने लाइभआव मानसिफ्रा थांजोबलायबाय आरोखि ना मा खालामनो आरोखि ना गोसो जानानै लाइभ फैबाबो मानसिफ्रानो फैलाबालाय दहाय फैनाय थानाय समावनो गथ'फ्रा एकदम दावराव जासिना होबाय नालाय ओंखायनो रुपसिं ओमफ्राय गाज्रिलै बे मानसिया नङाबा एसे बोरैबा खोमामोन दालाय ना ओमफ्राय बिजनेसजोंबो एसे खेंख्रा बुंहर जानानैसो थांबाय ओंखाम जानोसै सना रिसायाबो जानोसैनो एसे जाफागोन खोमालै गाज्रिलै बे मानसिया औ नंखागौमोन दे जादा जागोन कमेन्ट खालामलाय सासे सोर दङ सोरबा सिरि थाखोमालायबाय नामा सोरां आं जोबोद मानसिनि लाइफआव नुबाय बेखौ गाज्रि कमेन्ट खालामनाय अके नंगौ नामा रुपसिं आंनावथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंमोन बियो ओमफ्राय माबा जेकेट खुलिलाबायनो थिनो माबा माबि ओंखायनो गाज्रि मोनदों आरोखि ना गोसोखौ मा खालामनो आरो लाइभआव फैनायनि खोथाथाय एसे बेखेरा बुंनांगौ जादों आरोखि ना इन्टारेस्ट सिस्टेम ओमफ्राय नोंहालाय जाया ओंखाम ओहो जाथ'याखै मानसिफोर जादों हनै आं खोन्थानो र' आयौ र'
जिसुनि जोनोम साना वै मा ओंख्रि ओंखाम जादों नै नोंबो जानो सना गायावसो जाजोब्बाय किकि तरकारि क ओंखाम जादों नै मालाय रायनांगौ बेखौनो अके अनलाया माइब्राखौ अनला सङो नामा सोरबा लायाव हरै जादो र' दा जागोन सना जोंहा दिं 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 जादो सिथारो जागोन सना जोंहा सानैजों नै आंना हेलमेटा दोनहैनांगौ नै दोनहैनांगौ हेलमेटा ओइ बावनो थादो मिथिया दा दोनहैगोन मालाय बिबारा नै आंना रुपसि माइफोरानो दंमोन नै लामा रानासिनि माइयानो मा खालामनो बे सासे फैयैनि जेबो नंगौ आरो रुपसिं नङाबा माथो बे सासे फैयैनि जेबो नङा बे सासे नायैनि थाखाय आंहाबो जेबो खरस जाया आरोखि ना बा मोजांथ' मोजां आरोना मोजां ओंखाम जादों बयबो ओंखाम जाबाय आंहा दा जानोसै आइजों आंजों नानिजों नानिया डिस्टार्ब ना ओंखायनो आं दायोसो जानोसै आरोखि गथ'खौ लाग्रोनांगौ जायोना उनाव जानोसै आं दा ओमफ्राय सानै दङ सोर दङना सिरिसो खोनासंगासिनो नामा सोरबा आं बुंनो रोंला आरोखि ना लाइभआव दहायसो मानसि जासो दंमोन ओमफ्राय थांफिनजोब्बाय एकदमबारे दे उनाव जा नों जोब्बा औ उनाव जानोसै आंबो उनावसो जाखायो आंबो सोरबा फन खालामबाय आंनाव र' सोरलै आब' फन खालामदों उदालगुरिनिजों आं फन खालामनो दानहरबाय आङो आब' फन हरदोंमोन जोंहा एम.एन. ब्रह्म लाइभ होबाय खोमा औ होबाय नटिफिकेसन फैदोंनावबो लाइभ होनोसै दसे होनखादोंमोन दहाय हाबदोंमोन ना बे आंनियाव दसे लाइभ होनोसै होनखादोंमोन आइसा उन्दुलांनो नांलाब्रा सना ना उन्दुलांसै ना गाबोन जानोसै ओंखामखौ नोङो उन्दुलांनो ओंखारथारबायना दहायनिफ्रायनो उन्दुनो होनबाय थाबाय गथ'आ सानै दङ सोर दङ हमनोनो हाला एसेमेस खालामा माबो खालामा ना बिफर दङ नामा बिफरना एसेमेस श' जायाखै होनबाय थादोंमोन दहाय दे नुदों नुनायालाय नुदोंनो सासेल'सैलै रुपसिंल'सै जोंहा रावबो गैला मानसिफ्रानो सोरनावबा थांजोब्बाय दे आं मा खालामबावनांगौ दोनसै नामाथाय ना मा जाखो आं माने दिनै 2 आवार्स खालामनो सानदोंमोन आरोखि ना बेरेस मोनाबो गैला खारलांजोब्बाय आंबो गाबोन दिकियाजुलि थांनो नागिरदों बेरायनो अके दिकियाजुलियाव थांगोन आरोखि ना नोङो दे दोनदो होनदों आरोखि ना दोनसै नामाथाय आंबो दोननो लुगैबाय आरोखि ना रावबो मानसि फैयाबालाय मानो थोबाव आरोखि ना रुपसिं ओमफ्राय दहाय नाम्बार हरनाया नोंखागौ दा नोंनिनोखा दा एसेमेस खालामगोन आं दायो रावबो फैखायासै आरोखि ना दोनसै दे होमबा ओमफ्राय रेन्जखौ मोननो सानदोंमोनलै र' रेन्जखौ मोनखानोसै आङो र' नङाबानो जारला जागोन सोरबा दंमोनल' रेन्जखौ मोननांगौ रुबुलबो दंमोन हरबाय आं रुबुलखौबो बेफोरखौ रिगुलेसन खालामाखै सोर दंबावोमोनथाय गैला नै अके रुबिलेसना जोंना CIDसो आरोखि ना रुपसिंआ गुड नाइट होनबायमोन आरो आंनिनो ओमफ्राय रुपसिंआ जोंना गुड नाइट होनहरदों ओमफ्राय जोंना रुबिलेसना सानै होनबाय थादोंमोन आङो CID
माबालाय अफिसार दं लागाव जोंना रुबुलेसना सिआइडि अफिसार दं रुबुलेसनसो दं खोमाय आरोखि ना रुबुलेसन सरगेस सि इउ टुमर' दे गाबोन लोगो मोनफिनलायगोन ओमफ्राय रुबुलेसन दोननोसैमोन आरोखि ना आङो लाइभआवनो रावबो गैथ'लाबा मा खालामबावनो आरोखि ना दोननोसै आं दे 26 लाइक मोनबाय 30 खालामनो हायासै आरोखि ना ओमफ्राय लाइभआव फैबाय थानाय समाव गथ'फ्राबो डिस्टार्ब खालामो नालाय बिजेस अके बिबिनो अके बिबिना अके बिबि जाखो साब्रै फैफिनलायबायमोन आरोखि ना बिदि मानसि फैबाथाय दोननो बायो आरोखि ना रुपसिं मानसि फैबाथाय दोननो बायो ओमफ्राय मा खालामनो आरोना दसे थाफिनलायसै नामा आं 2 आवार्स खालामनो सानदोंमोन 2 आवार्स खालामनो सानदोंमोन आङो नोंसोरबो मानसि लिंहरा नालाय फुलुंनो हरलाय बिजनेस लिंकखौ फुलुङा दिनै हाबफैयाखै साब्रै दंथ'यो रुपसिं SMS खालामलाय थांगोन ना माखो नोङो जय जाखांबाय मा ओंख्रिया गोथाव नङा ओंख्रिया गोथाव नङा आयौ जया अनला ओंख्रिखौ गोथाव मोनाखैनोलै मानोबा बिफाया आरो मिलौदों जावो बिफाया आरो सानैल'सै दे आं फ्राय दोनसै नामाथाय दोनसै दालाय आङो 49 50 नोंनि थाखाय आंनि जोनोम फैफिनबाय जोंना रुपसिं फैफिनबाय आरोखि ना हाय होनदों हेल' माबे मौसुमिया बैलाय ओंखाम जाखांबायसो र' दे जानोसै सना दे उखैथारबायना नोङो जानोसै सना नोंनि थाखाय आंनि जोनोम लाइक होआखैबा लाइक होदो अननानै जोंहा रावबो बेजेस दाथांथ' रुबुलेसन दाथांथ' अननानै रावबो मानसि गैथ'वा एसे मानसि नुबासो मानसिफ्रा जइन जायो नालाय लाइभआव ओइ मौसुमि नों अबाव गोलैयालै बेयाव गोलैदों इथायाव गोलैदों टच हाथाया बेबा मा जागौमोनलै दे होनदों बिजेसआ दे बिजेस बै आइटि माखासेजों फैदो आयौ लेंहरसै इंला फैफिनबाय हाय होनहरदों लाइक होदो आगै गोलैबाय सना हाय होनहरदों नै जोंनाव उल्टा दे नानी गोलैगोन सानैल'सै लाइक होदो लुपिया लता लाइक होदो दे रेन्सखौ थुहरखाबाय दे लुपि लता आङो साबाय मा खालामदों सोर अके सिन्देल गानहोदों आरोखि गानहोफिन चप्पल मनेस्वर बर' सफैनो हालाबाय नै आंनि लाइफआव दासो जों दोनहां जादोंमोन आरोखि ना मानसि गैयिनि थाखाय मनेस्वर ओमफ्राय हेल' मेडाम गुड इभिनिं होनदों लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मनेस्वर लाइक होआखैबा लाइक होदो आरोखि ना लाइक होदो लुपिया लता माथो दंलाय दङथ' आरो दङ नै दङ लाइक होदो दे लाइक आं माने 2 घन्टा थानो सानदोंमोन ओमफ्राय जाला आरोना गैला गैला होनफिनलायबाय नै गोलैगोन आखि गोलैगोन लाइक डान मेडाम अके लाइक होबाय होनबा सोरबा बोखारफिनबाय दालै 26 आनो खामोनलै 27 जाबाय दे थेंक इउ लाइक होबाय जोंना मनेस्वरा थेंक इउ स' माच दहाय मानसिफ्रा जेव फैदोंमोन आरोखि ना मनेस्वर दा एसे गोबाव जाबाय नालाय ओंखायनो थांबाय सोरबा एफा मिनिबाय दा मोनायाव सिमां नुबा
जाखांबाय र' जानोसै जोंहा ओमफ्राय सल' दे दादा मोना जाखांबाय गोलैगोन मा ओंख्रि जाखो आं जाथ'वाखै आरोखि ना मनेस्वर मालाय बाजै मोन जादों आदा मोनजागासिनो ओमफ्राय आङो नानिखौ बादों नालाय दा नानि दुस्थु खालामो नालाय ओंखाम जानायाव ओंखायनो नानिखौ बाग्रोदों दा जों जानोसै आङो ओंख्रिया जोंना माबासो अनलाजों फारौ बेदर ओमफ्राय दाउ बयलारजों आलुजों भाजा ओमफ्राय मा संबावखो आं मिथिला आरोखि ना बाजैजों आदा संदों नालाय नोंस्रालाय मा ओंख्रि मनेस्वर खोन्थाहरदो जाखांबाय नामा मा होनदोंखि बेरायनोसै आरोखि ना जोंहा रिसाया बेरायनो लिंलायबाय आरोखि ना आंखौ एसे सिलायाव दसे बेरायनोसै मनेस्वर औ टेस्टि जागौमोन औ टेस्टिथ' आरो बेरायबाय हो दालाय बेरायाखै आङो बेरायबायथ' नै बिबारखौ नायदो बिबारखौ नायदो अके जों 3 गेमार ब्र 10K फैदों गुड इभिनिं मेदाम हरदों थेंकिउ स' माच लाइभआव जइन जानो थाखाय आंनियाव अननानै लाइक होखोबा लाइक होदो आं दिनैसो नुदों दे नोंनि चेनेलखौ गोदान नामा गोदानै जइन जादों चेनेलखौ सापर्ट खालामबाय जाबाय अननानै आंबो बेक खालामगोन आरोखि कमेन्ट खालाम आंनि भिडिअखौ नायनानै लाइक होदो दे लाइक होखो बिफोर बर' एसे बिजि जानायमोन अके बिफोर बर'आ जोंना फैफिनबाय आगैया थेंकिउ स' माच फैनायनि थाखाय मानसिफ्रानो गैलामोन आरोखि ना थैरुं जानानै आङो थांनानै दं आरोखि ना मनेस्वरा मा होनदों जाखांबाय बयलारजों मेदाम अके बयलार ओंख्रिजों मोनजाखांबायनो जोंना मनेस्वरा जोंनाबो बयलार दे ओमफ्राय लकेल लथा थांखो ना माखो नोङो कमेन्ट खालामफिनदो सोर सोर दं कमेन्ट खालामदो 30 खालामदो दे कमेन्टखौ 30 खालामदो दे गोलैगोन 30 कमेन्ट खालामदो दे अननानै गोलैगोन दलद गोलै मा गामि मेदाम नोंना आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव एरियानि थिलगाव होनो जोंनि गामिखौ थिलगाव होनो आरोखि ना ओमफ्राय नोंहालाय माहानि खोन्थाहरबानो जाबाय मनेस्वर नोंहा मा डिस्ट्रिक्टनि मा गामिनि खोन्थाहरबानो जाबाय आंनो नाना बाबाय ना मा होनदों माखौ नायनो बाबाय होनखो जोंहा बिफर आगैया मोनदों दे मनेस्वर नों माहानि खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय बिफरानो आं बुजासै दे नाना बाबाय नामा मा नायनो बाबाय नामा ना मा जाखो दे खोन्थाहरलाय डन मेरिनो जोंहा हाउ आर इउ बिउटिफुल गार्ल ओ फाइन दे ओके लाइव में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच डोंट प्लीज लाइक मीडिया तो लाइक दे दीजिए मनेस्वर नलबारि डिस्ट्रिक्ट गामि नारुवा अके नारुवानो ओमफ्राय जोंना नै मौसुमि ब्लगारा लाइभ फैदों आरो बाबु बादों नामा अके ओं नानि रिसाखौ बादों आङो गथ'फ्रा दलर थाया नालाय बिमाफ्रा ओंखाम जादों नालाय आं बादों आरोखि ना दलर थाया नालाय 7 जन दङ 30 लाइक खालामदो डन मरि लाइक मी लाइक दीजिए SM हाय बिफोर बर' सना अके जोंना SM ब्रादार फैफिननो हाबाय हो मा होनो सना माबे र' कथा मोनजों हरजोंनोसै हेल' जारौ नुदों आं ओंखारबाय दे मेदाम दे मनेस्वर जेबो नङा लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंकिउ स' माच 30 लाइक खालामनानै होदो अननानै सोर लाइक होखो लाइक होबानो जाबाय एकदम हारला सिरला थारलाय आरोखि ना जोंनाव गथ'फ्रानो बुरजाथार नालाय लाइक सना
आं दा नोंनो मेथाइ होनाय नङाथ' आंनाव मेथाइ दंफैखायोथ' दसे दलथा र' जागोन दा जागोन र' एसएम सोरबा गार्लफ्रेन्ड नागिरना होदोरा जोंना एसएम फंबाय गार्लफ्रेन्ड बिगासिनो गार्लफ्रेन्ड नागिरनानै होदो जिरख'नायनो बिफर बर' जिरख'नाय होनहरदों ओमफ्राय मा खालामनो आरोखि ना लिंकखौ शेयार खालामना होदो रावबो गैया आंनियाव दिनै लाइभआव आं बिराद दुखु गथ'राबो हारला सिरला आरोखि ना बियानि आंना नाय आंनो आइ बाब फैलाय दुदु जानोनो मा होनो आरोखि गथ' जिखौ नायनो ओमफ्राय जोंना एसएम प्रडाक्सन आब' नोंनि फुल नेमखौ खोन्थाहर आंनो दायो अके आं दायो वाट्सएपआव हरगोन आरोखि ना आगै ओमफ्राय आङो 1K जाबासो खोन्थानो सानदोंमोन बादो आयै ओंखारबाय गैला गबाय खिथु गबाय नोंना बिराद खस्थ' लाइभ होदों आरोखि ना आङो दिनै उन्दुनो नांलाथ' आरो आं दायो उन्दुखादों नालाय गथ'आ सिथा जागोन सिरिथा नङाबा आं गाबोन नोंखौ दखानाव लांफानाय नङाथ' साथाम दं एकथ' कार्टुन बड' स्ट'रि अके थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय जोंहा अननानै गुड लाइभ भिडिअ सिस्टार थेंक इउ स' माच लाइक नि इडियट लाइक दिजे लाइक होदो अननानै लाइक होफैबा बिफोरबो खम जारलाथ' आरो गुलि ना बियानिफ्रानो एकदमबारे गाबगासिनो सिथा गाबबायलै नै मा खालामबावनो गाबबाय सना ओंखाम जानोसै जोंहा सानैना रनेस्वर बर' थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय ब्रादार ना सिस्टार ब्रादारसो जागोन ओमफ्राय लाइभ दिनैसो गोदान बायदि मोनदों दे आङो दे थांदो ओंखारलांदो दे सना दे मामि थांदो दे सना दे ओंखारलाय सना आं 30 लाइक लानो सानदोंलै ओंखायनो लांदो गाबबायलै जोंना रानिया रिसागायदेया सिथा प्लिज do not cry हामा थांदो थांदो साब्रै दंबावो लाइक होदो दे रनेस्वर दिनै फार्स्ट टाइम आंनि लाइभआव जइन जाफैदों अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम आरोखि ना आं बेक सापर्ट खालामफिनगोन नाइस भिडिअ फर थेंक इउ स' माच बिफोर बर' गथ' माब्लाय सामलायना आयौ नोंखागौथ' आरो गथ' सामलायनाय आयौ आरो हाबा जाबावनो नङाबा माथोब्रा दानो जिबायदि खारोना आरो हाबा जाबावनो ना ओमफ्राय बिफोर बर'मदों बुरजा हायदोलै उन्दुहोदो उन्दुनोसै बिमाजों थांबाय आरोखि ना बिमाजों थांबाय नानिया जोंना ओमफ्राय रनेस्वर लाइक होआखैबा लाइक होदो दे खोन्थाहरदो आरो मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे जोंना एसएम फंबाय ओंखाम जाखांखो ना माखो खोन्थाहरदो दे बुरखायदोलै उन्दुहोदो अके बुरखायदो होनदोंमोन बुरखायबाय बिमा लांबाय अके अरसायबाय हनै मानसिफ्रा जाबाय मा ओंख्रि एसएम फंबाय खोन्थाहरदो अननानै साथामल'सै थैहां गरबहां अनलि 3 जनल'सै आरोखि ना ओमफ्राय जोंना दाउदैसोमोन अके दाउदैसोमोननो जोंना एसएम फंबाय मोना साब्रै दं सोर दं खोन्थालायदो सोर दं कमेन्ट खालामदो दे सानैल'सै कमेन्ट ज्राव खालामहरदो आरोखि ना
आं ओंखारथ'नोसै आब' आं गाबोन 5आवनो सिखारनांगोन अके दे आगै दे जेबो नङा थांनो हागोन जेबो नङा गाबोन खारनो आरोखि ना दे खारदो दे खारनांगौ साख्रि लानांगौ ना खारदो आयु होननांगौ 30 लाइक मोनबाय दे लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय दोननोसैदोलै आं लाइभखौ सोर दं आं दंलै अके नोंजों एसएमजों दं आरोखि ना दा ओमफ्राय मा खालाम बिफोर ओंखाम जाबाय नामा खोन्थाहरदो दे आंबो ओंखाम जानोसै दोननोसै रनेस्वर बसुमतारी आं रिसार्च बिनाया हरासै ने आयौ आंनाव माला रिसार्च बिया दै आं मिन्थिलानो आंनाव माला रिसार्च बिया दिदोम नार्जारि ब्रादार सफैनो हादों नै जोंहा दिदोम नार्जारि दासो दानो दोनो होनदों आरोखि ना औ आं गोबाव जाबाय 2 आवार्स जाबाय आरोखि ना लाइभआव थानाया ओमफ्राय ओंखायनो दोननो सानबाय मानसिफ्राबो नो थैहां गरफहां 2 3 बिदिल'सै नालाय थांजोब्बाय आरोखि ना मा खालामबावनो आरोखि दिदोम ब्रादार अननानै लाइक होआखैबा लाइक होदो लाइक होना होदो दे 31 फोर जाथोंसै ओमफ्राय रनेस्वरालाय लाइक होबाय नामा जायाखै बानायबाय दं अके दासो संगासिनो दं आरोखि ना बिफोर बर'आ गेमना 31 होबाय जोंना लाइक 31 जाहोबाय थेंक इउ स' माच सानैल'सै आयु बड' प्लास मिउजिक सफैनो हादों नै आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम बड' प्लास मिउजिक अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आरो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदो आंबो बेक सापर्ट खालामफिनगोन आरोखि ना ओमफ्राय 24 आवार्स बारबासो आङो बेक खालामगोन आरोखि ना ओमफ्रायो थाब खालामाखै होननानै आन खालामफिननो नाङा दे आं 24 बारबासो सापर्ट खालामो नङाबा रिमुभ जाफिनो नालाय थेंक इउ दे बड' प्लास लाइभआव जयन जानायनि थाखाय आंनियाव ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोखि आगै बिफोर बर' औ नुदों दासो संगासिनो ओमफ्राय रेन्ज मारिनो थिनिखै आं रेन्ज मारिजोबासै दे बड' प्लास मिउजिकआ स्टिकार हरबाय नै ओमफ्राय मा खालामनो आरोखि लाइभआ आंनो 2 आवार्स बारबाय बेखायनो मानसिफ्रा बाबाय थानो ओंखामफोर जाबाय खोमा बिदिनो थैहां गरबहां साथामसोल' थागासिनो आरो लाइभआव ओमफ्राय लाइक होना होदो दे बड' प्लास मिउजिक अननानै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे ओमफ्राय लाभ फ्रम वेस्ट बेंगल थेंक इउ स' माच वेस्ट बेंगलनिफ्राय नायदों आरोखि ना लाइभखौ थेंक इउ दे थेंक इउ ओमफ्रायो अके नों दे होदो दे होना होदो 22 जाबाय थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामबानो जाबाय दे बड' प्लास मिउजिक अननानै साबा दङ सोर दं कमेन्ट खालामदो 33 जाबाय ओमफ्राय दे दोनदो आब' जिरख'नाय सना अके दोननांसिगोन र' दसे थानानै मानसि फैबा दोननो बायो दे आरोखि ना ओंखामबो जानांसिगोन नयथा 1 जाबाय 9था 1 जाबाय 9था 1 दिदोम मा मैगं आब' अके जोंना मैगङा जाहैबाय ओंख्रिया अनलाजों फारौजों ओमफ्राय दाउजों दाउ बयलारजों आलुजों भाजा आरोखि ना ओमफ्रायो सोमजोरो नायनो मोजां सनाया माने आइया दाबो दोनाखै मानसि दंथ'यो नालाय ओंखायनो दोनथ'वाखै आङो गथ'आबो ओंखारलांफिनबाय नालाय जोंना नानिया ओंखायनो दोनथ'वाखै आङो दसे जिरायफिनजानाय आइदै दसे जिरायफिनबाय आङो बड' प्लासआ जोंना मा होनदों गुड नाइट होनहरबायनो गुड नाइट दे सुइट ड्रिम दोनसैबा ओमफ्राय आङो आंनि लाइफआव जयन जादे बड' प्लास अननानै सापर्ट लालायलायनो हागोन आरोखि ना आङो रेन्ज मारिनानै होगोन दिनै रेन्ज मारिनो थिनाखै रावखौबो मारियासै आङो ओमफ्राय बिफोराबो दे थानोसै जोबजासिम अके जोबजासिम थानो जोंनो थेंक इउ स' माच ओमफ्राय मुभि फाना जोंनो आब' बिग फान थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जयन जानायनि थाखाय
मुभि फान थेंक इउ स' माच आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आंबो नोंखौ बेक सापर्ट खालामगोन आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना हर आं 24 हावार्स बारबासो खालामगोन आरोखि ना सापर्टखौ ओमफ्राय थाब खालामाखै होननानै आन खालामनो नाङा दे आङो 24 हावार्सनि एसे बारनोबो हागौ आरोखि ना सोलाबनाय सोलाबिनि खोथा नालाय जायखिजाया आङो बेक खालामफिनखायो अननानै लाइक होआखैबा लाइक होदो मुभि फान ओमफ्राय सोमजोरो नायनो मोजां सनाया मा होनो हि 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 दे होनबा थाथ' आयौ थांनोसै आरोखि नोङो मा होनो सोरबा फैलायबाय नै गुन्दा रासि बोरै गुन्दा रासि इकमिनो हि नुदों हाय थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा आरो सापर्ट खालामनानै होदो नोंसोरो मा होनोमोनलाय सापर्ट लालायनो गोसोबा आं रेन्ज मारिनाया नोंसोर रेन्ज मारिनांगौबा खोन्थानानै होदो आरोखि ना आंबो कमेन्ट खालामहर आंनि भिडिअखौ नायनानै आङो कमेन्ट नायनानै बेक खालामगोन आरोना 24 हावार्स बारबानो आरोखि ना ओमफ्राय मुभि फाना नों बबेनि आब' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि दे चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव एरियानि थिल'गावनि आरोखि ना आङो ओमफ्रायो मा होनदों र' जोंना टिभि फिल्म प्रडाक्ट ओमफ्राय नै लोगोफोर बिफोर बर' ओमफ्रायो लोगोफोर आं मोनसे खोन्थानि दे आङो सुट मुभि गाग्रानि चेनेलानो जाबाय नैबेलाय लाइफआव फैदों दे टिभि फिल्म प्रडाक्सन बेनो दे चेनेला सोमजोरो बेनो नै जों सर्ट मुभि होग्रा चेनेला नैबेनो दे टिभि फिल्म प्रडाक्सन सोमजोर आरो बेफोर बर' गैला मानसिफ्रा थांजोब्बाय दोननोसै होननायखाय ओमफ्राय बेफोर बर'आनो इउटुबनि स्टिकार हरलायबाय आरोखि ना सोमजोरो नायनो मोजां माबा बेफ्रुलाबायनाय बमासो हरलाबाय आरोखि ना बेना नै ओमफ्राय मा खालामनो 7 जनल'सै बिफोर बर'आ दे गोदान लोगोफोर सापर्ट खालाम होनदों सापर्ट खालामलायदो आं रेन्ज मारिनांगौबा रेन्ज मारिनानै होनोसै गुन्दा रासिया मा होनदों सापर्ट माबालाय खालामखानाय नोंनि चेनेलखौ आं निमल' चेन्ज खालामनो अके आंनि चेनेलखौ सापर्ट खालामखानाय आरोना नोंथाङा होमबा चेनेलनि नामखौ सोलायना लादों आरोखि ना नोङो चेन्ज खालामदों नोंबो नामखौ औ नोंगौ टिभि फिल्मजों फैनो हादोंमोन जोंहा सोर सासेया नायदों जिखुनु आं मिन्थिला दे ओमफ्राय बेफोर बर' अके सापर्ट खालामगोन होनदों बेनो जे जोंना टिभि फिल्म प्रडाक्सनानो आंनि जोंनि सर्ट मुभि होग्रा चेनेला बेनो अननानै सापर्ट खालाम अननानै ओंखाम जानोसै होननानै थाबायमोन आङो अके सापर्ट खालामगोन होनदों ओमफ्राय गैला मानसिफ्रानो थांजोब्बाय आरोखि ना कमेन्टआनो नै एग्रि बेग्रि फैला 7 जनल'सै लेंहरबावबानो जाबाय दे बिफोर बर' लिंकखौ सेयार खालामनानै होफैथोंसै थांसै होननायखाय सोमजोरो थांखो ना माखो रुपसिंजों फैफिनदो दे जोंहा ओमफ्राय मुभि फानामनो आब' नों बासुगाव कलेजाव हाबो नामा औ हाबो बासुगाव कलेजावनो हाबो आङो ओमफ्राय नों सोरथाय आं सिनायासै अननानै खोन्थाहरलाय दे अबे गामिनि सोमजोरो नायनो मोजां समायना समाव हरबाय माबा फुमसु हरबाय माबा जुथा हरबाय मा गस्लाबो हरबाय ओमफ्राय गिफ्ट होनाय जाखो ना मा होनाय जाखो दे बे बुंहरलायदो सोमजोरो दे बै मोनसेजों फैफिनदो अननानै टिभि फिल्म प्रडाक्सन लाइक होआखैबा लाइक होनानै होलाय दे स्रायनो सोर सासेया नायदों नामखौ खोन्थाहरलाय आंनो मा खालामबावनो साबाल'सै नै थैहां गरबहां सोर दं लाइक खालाम माबा हरलाय मेसेज खालामहरलाय दे ओमफ्राय गुन्दारासोमनो आं प्रजितसासो नायथि नोंनि नामा अके नोङो माने गुन्दा रासिया मानि प्रजितसासोमोन आरोखि ना बै प्रजितसा आंनि लाइफआव ज'इन जाबाय थायोमोन ना बेसोमोन आरो नामखौ मैयासो चेन्ज खालामबाय नामा नोंलाय बिजेस ब्र'आव फैदों गुड नाइट सना हरबाय नै बिएस ब्र'आव फैफिनबाय बै चेनेलजों फैफिनदोब्रा लाइक होनानै हरदो बिजेएस मोदोमथाम चेनेलजों बिफोर बर'आ दङ आंनो जोंना बिफोर बर' आगैबो दङ थेंक इउ स' माच आगै रुपसि सरगियारि जोंना गलाब बिबार हरबाय लाभ हरबाय माबा माबि हरबाय आरो रुपसिं फैफिनबाय जोंहा ओमफ्राय गुन्दारासोमनो औ आं खासिक'त्रानियालाय सोर सासे खासिक'त्रानि खासिक'त्रानि बै ना अके खासिक'त्रानि होननाया ना खासिक'त्रानि सोरखौ सिनायो नों खोन्थाहरलाय जोंहा ओमफ्राय दे मुभि फानालाय माबे गामिनि खोन्थाहरलाय आंखौ सिनायलायनाय दे खोन्थाहरलाय
ओंखाम जाखांजोबना माला अर सायजोबो दे औ आं कासकट्रानियालाय बेफोर बर' टाइमनि लिंहरलाय दायो टाइमनि लिंहरनो माने आंलाय फैनायनि टाइमनि नामा रुपसिङा मा होनो जोगोनार मा स्टिकार हरखोथाय आं बुंनो रोंलायलाय रुपसिं नोंखौ ओमफ्राय सिडि बिजे फैनो लाइक दान सबा नामा जाखो सना होदोंमोन खोमालै ओमफ्राय दे थेंक इउ स' माच लाइक हो ओमफ्राय रुपसिङा जोंना मोखां खोबथेहरबाय माखौबा मुगैबाय माखौबा खोनासंनो हाला माखौबा मेगन खोबथेबाय आरोखि ना रुपसिङा जोंना ओमफ्राय थाम्फै फैदोंलै नै अके साब्रैल'सै दे सापर्ट खालामलायदो होनदोंमोन आं रेन्स मुभि फान आब' नों सिखोनाखौ सिनायो नामा औ सिनायो सिखोनाया जोंनि गामि खाथिनि ना सिखोनाखौ सिनायो माने सिनाया जानांगौ जोंनि क्लास फ्रेन्ड ना बे सिखोनाया ओमफ्राय बिफोर बर'आ TM फिल्मनि अके बिनि लिंकखौ आं दा हरगोन दे टिभि फिल्म प्रडाक्सननि लिंकखौ दा आङो आंनाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय दंखायो बे चेनेलनि सिंगार जानो सारिगामा सोलोंसैलै सिंगार जानो सोनायनि माबाखौ ब्लग भिडिअखौ नायगोन ना नायाखै नोङो बेनि डिसक्रिपसनाव आङो होनानै होखादोंमोन ज' फैदो लाइक डान्स खनानो थेंक इउ स' माच आं रेन्सखौ खोमोनो दे ज'निखौ 60 लाइक खालामनो हानाय नंला दे दिनै मा खालामबावनो मानसिफ्रानो थांलाय फैलाय जाबाय अर सायफ्रा नायनो नामा लोगोफोर बेखौ होनाखैब्रा आं बे जेब्ला फैनो नागिरनायाव मेंबाय 36 लाइक जाबाय आरोना अके दायो हर अके आं दायो हरगोन दे बेफोर आगै ओमफ्राय मा होनोमोनलाय नैबे सासेया नोंना ओमफ्राय सिखोनाखौ सिनायो नामा होनलायनाय ओमफ्राय नोंना मा नाम दे खोन्थाहरलाय जोंना रुपसिङा जोंना नै आपेल पिथाइ मा पिथाइ हरखो आं जागौ मोनलायलायबाय आरोना रुपसिं PCD स्टुडिअ लाइक डान्स सना बेलाय सुर थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक होनानै होदो दे PCD स्टुडिअ अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा अननानै सापर्ट खालामदो आरोखि ना ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहर आंबो बेक खालामगोन 24 आवार्स बारोब्ला आरोखि ना PDC अननानै सापर्ट खालाम आंबो बेक खालामगोन आरोखि ना दिनैसो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम जइन जादों नोंथाङा साथाम नांबावगौ लाइक जानो 40 लाइक जानो ओइ जय नोंसिना मबाइल लाबोलाय सोरथो लादों 38 लाइक होना हरनोमोन साबा दं लाइकआव मौसुमि थांसै दे उन्दुलांदो नङाबा जोंनाव फैदो रुपसिङा गस्ला नै गाननोबा हरदों दे हरदो गाननोसै रुपसिङा गस्ला हरदों आंनो गाननोसै दे ओमफ्राय आं मुभि फानखौ सोंफिनदोंमोन दे सोरमोन नोङो आंनो खोन्थाहरबानो जायोमोन आं सिनायासै साबा दं गुस्थि गावजोब्बाय आंना गुस्थि गावजोब्बायलै 1K जानो 40 ल' नांसिगौ माथो बेसेबां जाखोथाय आंना साफायखाराबा खोन्थाहरलाय रुपसिं होद थाम्फै फै सना ओंखाम मबाइला गाज्रि जाबावगोन दहाय बानायहैनाया नङाबा बाबाना 960 जाबायना रुपसिं थेंक इउ स' माच बेखौ नायनो सोना बेखौ नायनो आं लाइभ दंना आंखौ नायनो मबाइल नायनो लुगैबाय आरो नोङो ओमफ्राय मुभि फाना सिखोनानि लोगो अके सिखोनानि लोगो ओइ गाबबायसो बेयाव लाइभ दङ आङो नै
मा खालामबावनो आरोखि ना लोगोफोर उन्दारासआ नों बेसे क्लासाव फरायो होनदों नै आंखौ अके आङो एबारो लास्ट इयार ना बिए लास्ट इयार 6th सेमिस्टार न' दादि बुंलाय थांबा सिटा आइया मबाइला बायगोन बिजेस सना माइना दारलि फरायसना दाउदै गुड नाइट दे गुड नाइट दे दोनसै नामाथाय माथो गथ'फ्रानो दावराव जाबाय जोंना गथ'फ्रानो खिथाखि सना आं अरगोन नाखि सामफ्रामबो दावराव जायो फैनाया गथ'फ्रानो जोंना थांबा बाबाय थांदो बाय गैयालै जारलाथार बुजबो सिमाया मा जादों 960 लाइभ माबा जाबाय नाखि जा केक हानांसिगौ रुपसिया जोंना फ्लाइट हरबायलै नै नों गाखो एरोप्लेनाव नै दादिया एरोप्लेन हरदों नै एरोप्लेन हरदों फाइटार हरदों नायलायखिसै दे रुपसि स्टिकारआवलाय इन्टारेस्ट गथ'फोर नायग्रा नङाबा आं मेथाइ लाबोनाय नङा गाबोन नै फाइलिर नै फ्लाइट हरदों मा जाखो गाबबायलै जोंना बुरे दे नै फ्लाइट हरदों नै दादिया नै फिथाइ हरदों फिथाइ रुपसिया रागा नायगोनलै नायगोन बिसोरखौनो नाय दादिखौनो नाय नै फुथुला हरबाय नै दादिया फुथुला हरबाय नै फुथुला नै 1 2 3 4 5 6 था हरबाय नै 6 था दादिया 6 था हरदों नै 6 था आदा फैनादो आयौ आंहा दासो बिनानाव सना फिथर होनदों नै जोंना आदा दिदोमा दासो फैनो हादों जों दोनां जागासिनो दंमोन आदा दिदोम दासो सफैनो हादों नोंहा रुपसि मबाइल लायथांबा दादिनाव आङो 40 लाइक खालामनो सानदोंमोन अखौ नायनोखिसै नै दादि रुपसिया मा हरदों नै नानि लोगो हरदों गाबहरबायसो नै दादि रुपसिया गाबबाय नों बायदि नैलाय नै 1 2 3 4 लोगोफोर लाइभखौ आङो मा खालामबावनो गथ'आनो डिस्टार्ब जाथारबाय दोनसै दे गाबोन लोगो मोनगोन आदा दिदोम लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोखि ना 38 जाथोंसै 40 खालामनो सानदोंमोन आयौ नै ड्रागन हरबाय नै ड्रागन नायलाय नै मा थेंगारु माबा मुबि नै स्नेकबो हरबाय नै गलायबाय दा लाबोबाय दादिया मबाइल नुबाय आरोखि ना मबाइल नुबा सिरि थानो गथ'आ मा खालामनो सानदोंमोन इन्दारासिया मा बुंदों माथो माबालाय सिगां बोराय नायहोदो औ नायहोबाय माखौ नायो गोदै गोबाबखौ नायनोसै आबै लाबो गोदै गोबाब जानो नामा 40 लाइक खालामनो रायलायनो सानदोंमोन लोगोफोरजों मा खालामनो आरोना गथ'आ डिस्टार्ब जाबाय बिमाया ओंखाम जादों नालाय गोदै गोबाब जारलाथार NB official आयौ निन्द्र आगै सफैना आब' फार्स्ट लाइभ नायदों अके फार्स्ट टाइम लाइभ नायदों जोंना निन्द्र आगै फैदों दे NB थांबो नायदो नै बेखौसो नायो जोंना रिसाया गोदै गोबाबलाय नायनानै नै जोंना NB official फैदो सफैदों थेंक इउ दे आगै लाइभआव लाइक होनानै होदो आगै लाइक होआखैबा निन्द्र दिनै फुलुं फैयाखै दे दिनै फुलुं फैयाखै सिरि थाबायलै बे रुपसिन दासो नै जोंना रिसाया दासो सिरि थादों नै नायलाय मबाइलायनाया लैथोमा सफैदों हाय लाइभआव जोंनि थाखाय थेंक इउ दे लैथोमा लाइक होआखैबा लाइक होदो आं दिनै
40 लाइक खालामनो सानदोंमोन नाथाय जायासै 37ल'सै हाटसा निन्द्र लाइक होआखैबा लाइक होदो दे नै मा जादों उनाव बायदि मोसादोंमोन मबाइल नुनायखौ जेबो लाबाय 40 लाइक खालामनो सानदोंमोन 30 लाइक मोननाय जोंना मबाइला सिथारो मा बिदिबायलाय मोजां जाबाय दासो सानैल'सै मिन्द्र नों दासो लास्टआव फैबाय आरोखि ना बर'आ दे बाय आं सोरांनि लाइफआव थांनि दे जेबो नङा दे बेखौ बर' थांदो कमेन्ट जादों आं 38 आङो 40 खालामनो सानदोंमोन लाइकखौ मा खालामनो गैला थांजोब्बाय साथामल'सै थांजोब्बाय दे सोर दं कमेन्ट खालामहरलाय कपिराइट फैजागोननो एखमबा फैया एखमबा फैगोन नामाथाय थारबो नायनो कपिराइट फैबा आंहासो लाइभआव लस जागोन ना लोगोफोर बिदि गानखौ खोनाबा कपिराइट जादेरो दाथ' बे मादैजों नायदो होमबा आं कपिराइट फैगोन सानदोंमोन आरोखि ना फैबाथ' दिगदार जागोन आरोखि ना दर्शक नायबाय कपिराइट फैबा मा जागोनलै रेगुलेसन बोखारनो हागोन ना हाया लाइभनिखौ कपिराइट फैबा बोखारनो हागोन ना हाया खोन्थाहरलाय ओरैनोथ' बे भिडिअ आपल'ड होनायनियाव हायो ओमफ्राय लाइभनियाव हागोन ना हायाथाय मिन्थिया आं गथ'फोर दासो सिरि मोनलायबायलां सोर दं कमेन्ट खालामहरलाय जोंहा अननानै सानै दङ सोरबा फैफिनबावबा हामसिगौ एसे मोजां रायलायनो सानदों आङो दा आं बैयावसो दसे अर सायनोसैलै आं अरसो सायनोसै दसे लैथोमा मेक्स हाय नुदों नै हाय लाइक होबाय 39 जाबाय दे आं 40 खालामनो सानदोंमोन लाइकखौ नाथाय 39 मोनबाय आरोखि ना 1 जनल' नांसिगौ सोरबा होनानै होबावदो आरोखि ना ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामहरदो दे मा खालामनो गथ'फोरबो दावराव दावसि जाबाय दे सोरबा फैबावदो नेनोसै दसे कमेन्ट खालामहरलाय सोर दङ जोंना एनबिआ थांबाय दालाय लैथोमाया जोंना मा होनदों आं होबाय लाइक थेंक इउ दे सोरबा 40 खालामना होबानो जासिगौमोन लैथोमा बै मोनसे बानायदो 40 लाइक मोनबाय जाबायमोनलै सासेल'सै सोर दंथाय सोरबा थांजोब्बायलै आंना बेसेबां जाबाय 960 जाबाय नै दे दहाय माबाखामोन आंना 50 बेसेबां बिदि खामोन आरोखि ना जाबायथ' लैथोमाया मा होनदों 40 लाइक जाबाय आरो माथो आंनाव 39 नुजादों
40 लाइक जाखो नामा खोन्थाहरलाय दे लैथोमा साथाम दङ सोर सोर दङ कमेन्ट खालामहरलाय एसे आङो 40 लाइक जाबानो दोननोसै आरोखि ना जोंना रुपसिङा थांबायदोलै दावरावखायनो गथ'फ्राबो दावराव जाबाय थाबाय नालाय जाबाय अके लाइकआ 40 जाबाय आरोखि ना आंनाव ओमफ्राय 39 ल' नुजादों आंनाव जाबायबा दोननोसै हां साथामल'खासै नै सोर सोर दङ दे कमेन्ट खालामहरलाय सोर सोर दङ आं दिनै रेन्ज मारिजोबासै दे रावखौबो फर्टी दासो नुजाफैदों आंनाव 40 रावबो गैला दे दोननोसै आं एबार सोरबा खालामफिनबाय डिसलाइक अके सोरबा डिसलाइक खालामफिनदों 40 जाबायथ' लैथोमा आंनाव आरस बसुमतारी चेनेल सफैनो हादों नै आंनियाव गैलालै आरस गासिबो थांजोब्बाय आंबो लाइक खालामबाय थेंक इउ स' माच आरस ओमफ्रायो लाइभनिफ्राय बिराद मानसिया दासो ओंखारलांजोब्बाय आरोखि ना गोबाव जाबायबो ना लाइभ होनाया ओंखायनो अन्नानै नोङो आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय आंबो गाबोन बेक खालामगोन दिनै माने सापर्ट लालायनायनि थाखाय नोंथाङा नै रावबो लोगोखौ मोनासै आरोखि ना नों लेट फैबाय नालाय उन्दुनो सोरबा ओंखाम जानो थांजोब्बाय आरोखि ना गोबाव जाबाय नालाय आंनि लाइभ होनाया ओमफ्रायो गाबोन हाबफैबानो जाफिनबाय आरो गाबोन सापर्ट लालायफिननो हागोन आरज जाबाय होनो लैथोमानो आरजआनो आंनिखौबो सापर्ट खालामदों अके खालामगोन दे आंनाव एसएमएसल' खालामनानै दोन माने कमेन्टल' खालामनानै दोन आरोखि ना भिडिअखौ नायना आङो 24 आवार्स बारबानो खालामगोन गाबोन आरज आंनो जागोन आब' दे जागोन दे आंखौ खालाम आब' मिस्टार एलबि ब्लग लैथो आरोखि ना लैथोआ होनदों दे आं बे मोनसे एलबि ब्लगजों फैलाय दे एलबि ब्लगजों फैलाय लैथो ओमफ्राय बेजों कमेन्ट खालामनानै हर आंनो ओमफ्राय नेवसि जानाय जिउ होनदों सोरबा नेवसि जानाय जिउ सफैबावबाय आंनि लाइभआव थेंक इउ स' माच जागोन दे आब'नो लाइक हो अके लाइक होना होआखैबा लाइक होबानो जाबाय कमेन्ट खालाम आंनि भिडिअखौ नायनानै गोदानब्ला चेनेलखौ आरो आंखौ सापर्ट खालामदो भिडिअखौ नायदो कमेन्ट खालामहरदो आं 24 आवार्स बारबासो खालामगोन आरोखि ना गाबोन ओमफ्रायो बियो बानायासैलै आंखौ सापर्ट बिदि साननो नाङा ओमफ्राय आन जानो नाङा आरोखि ना लोगोफोर आङो खालामफिनखायो भिडिअ नायनानै नै आङो दा अरसो साफैबाय लाइभनिफ्रायसो मोलेले नुबाय जानांगौ लाइक होआखैबा लाइक होदो नेवसिजानाय जिउ ओमफ्राय लैथोआ बै एलबि ब्लगजों फैनोबा फैदो ओमफ्राय बेजों कमेन्ट खालामहरो आरोखि ना खालामबाय दे आब' थेंक इउ स' माच नेवसिजानाय जिउ अके आं बेक खालामगोन आरोखि ना लोगोफोर ओंखाम जानांसिगोन आंबो नोंसोरो दासो सफैजोब्बाय नै बेक सापर्ट लालायफिनजोबनो लोगोफ्रा उन्दुजोब्बाय नै सोरबा माथो खालामनो थांजोब्बाय आरोखि सानैल'सै लैथो र' दे लैथो नेनोसै आं दसे फैदो दे बे मोनसेजोंबो कपि खालामदो लिंकखौ 41 लाइक जाबाय 42 लाइक खालामदो लैथो अननानै फैनानै दे ओमफ्राय नै बिजय बर' सफैनो हाया आब' नों बहानि दिनैसो नुसनदों अके बिजय सफैनो हादों नै बिजय आं लाइभखौ दोननोसैसो सानबायमोन दासो सफैगासिनो मानसिफ्रा सोरबा बिदिनो आङो नै लाइक नेनो दोननो नागिरबायमोन आरोखि ना मानसिफ्रा थांजोब्बाय ज्रावनो दासो आंखौ महानि होनदों आरोखि ना आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगावगिरियानि थिल'गावनि आरोखि ना ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट गोदान नुनाय बायदि मोनदों आं बिजय बर'खौ अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो भिडिअ नायनानै ओमफ्रायो आंनाव कमेन्ट खालामनानै हर आं बेक सापर्ट खालामगोन 24 आवार्स बारबासो आङो सापर्ट खालामगोन आरोखि ओमफ्राय नोङो साननो नाङा दे आंखौ थाब खालामाखै होननानै आं 24 आवार्स एसे बाराबो बारनो हागौ आरोखि ना जायखिजाया आङो बेक खालामफिनखायो आरोखि ना नेवसिनाय जोङो दे ओंखाम जादो दे आब' अके दे ओंखाम जानोसै आंबो बिजय बर' जागोन दे होनदों बिजय बर' लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे जोंना एलबि ब्लग फैनो नागिरदों मोनसे चेनेलजों बिजय बर'
एलबिया फैनो नागिरदों र' एलबिखौ नेनो नागिरदों आङो दसेनो साथाम दङ दिनै फ्रि गेमिंबो फैयाखै दे सासेल'सै बोरो रावबो मानसिफ्रानो फैला माथो एलबि बेजों अके लैथो मेक्स मानो मोनासैलै आं चेनेलखौ नोंनिखौ अके आंनि चेनेलखौ मोनासै आरोखि ना माने आंनि माबाखौ चेनेलखौ कपि खालामनानै लाखामोन आरोखि ना उनावहाय जेबो नंला दे गाबोन नङो आरज गुड नाइट आब' थेंक इउ सो माच आरज लाइभआव दसेब्लाबो जइन जानायनि थाखाय बिजय लाइक होबाय दे थेंक इउ सो माच आगै बिजय ओमफ्रायो लाइभखौ दोननोसै नामा नंदों आंनि लाइभआव जोबजासिम थानायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय मा खालामबावनो आरोखि ना बाखिफ्राथ' थांजोब्बाय दे लाइभखौ दोननोसै आङो दे अब्ला बिदिबा गुड नाइट लोगोफोर लाइभआव जोबजासिम थानायनि थाखाय थेंक इउ सो माच अल अफ इउ दोननोसै दे दामफार गारि ओमफ्राय जोंना मिस्टार एलबि ब्लक एखे फैफिननो हाबाय माथो एलबिया फैबायथ' दिनै हाय नुदों हेल' लाइक होआखैबा लाइक होदो दे एलबि आरो बेजोंबो चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय जोंना लैथो अरनानै बा मिस्टार बानो माने बेनो होनदों आरोखि ना बेनोनो जोंना चेनेला थेंक इउ सो माच दे लाइक होदो दे बेजोंबो जोंहा अननानै औ अके बेनो ना बेनोनो ओमफ्राय आं लाइभखौ दोननो सानबायमोन दे कमेन्ट खालामना होबानो जाबाय भिडिअआव हेलौ होदो ओंखार रानि मा नासोर अबे रानि बिमा जानांगौ बेलाय बयबो लोगोफोर दंजोबो बे गासिबो लोगोफोरजों जायलाखौ नायदो होमबालाय नै नोंखौ खनसे जलफिसांनायनिसो नुदों दोननोसै आरोखि ना ओमफ्राय बे जोंहानि आदामोन आरोखि ना अर सायदों ज'नो दोननोसै आरोखि ना जोङो बिदिब्ला दोननोसै आं लोगोफोर ओंखाम जानोसै आंबो गाबोन जइन जाफिननो हागोन गाबोन जइन जाफिननो हागोन दे लोगोफोर बिदिब्ला बाय बाय होनसै लाइक होबाय अके दे लाइक होबायनो जोंना थेंक इउ स' माच गार बिदि थुजाया बेयाव थेंक इउ स' माच मास्टार एलबि ब्लक दोननोसै दे होमबालाय सानै दंमोन सोरबा फाग्लिनि अरखियामजोबसैमोन दे आं लाइभखौ दोनसै दे होमबा लोगोफोर बिदिब्ला बाय बाय ओंखाम जानांसिगोन माबालाय आइया बै दङ गथ' जोंना